Hai Abo, hai, welcome agay. Mang kerja apa ke? Mang kerja bukan ni jaga. Alasi capai gerbai. Hey, thank you. Alas capai ger naik takai. Mang kerja apa ni le? Agay kubur mari dong. Kan tahu dah. जोंना आरखिया गैया दोनैसो आरोना हाय आब'किनो हाय वेलकाम आंनि एलबियाव आगै मा ओंख्रि जाना फैखो आरखे माब्रै दं दामानि खबरानो गैथारा माथो खामफ्लाय होयो ना दरा बना होयो धारा बना होयो सियार होबाय दे खामफ्लाय गैया दे धाराखौनो बना होनसै दे दिनैसो इउटुब नायदों मा बिजि मोनलै आगै मा खालामदोंमोन इमान बिजि मा खबरनो मा खबर मानि खबरा बिदिनोसै आगै मा होनबावनो आरोना राम मंजली बहन लाइक डन के साथ कैसे है बहन आपका खाना पीना हो गया बहन हाँ खाना पीना हो गया मैं सो रही हूँ अभी मैं ठीक हूँ आप कैसे है सुनु स्टार लाइव आपका खाना पीना हो गया क्या न्यू फ्रेंड कम रिटर्न पक्का आरखेया गई हनै लोगो नांगौबा सुनु स्टारजों लोगो जादो दे सनाराम फैदों हाय वेलकाम सनाराम आगै मा ओंख्रि जाना फैखो सनाराम आगै आं बेरायहैनानै आब' गहपुराव मैयासो सफैदों बा मालाय बेरायहैदोंमोननो जोंनिया लाइक दान मंजलि बहन आई एम फैन ठीक है फाइन ही रहना चाहिए सनम जी काम रिटर्न पक्का सोनाराम जी आपको बुलाया है सोनाराम आगै नोंखौ लेंहरदों दालि आलु बासोमोन गोथावानो दे मिरामिसानो गोथाव अनुपमा हाय वेलकम मेरे एलबी को जो भी लाइक नहीं किया है लाइक कीजिए प्लीज लाइक नहीं किया तो लाइक कीजिए अनुपमा फ्रेंड हो जाओ सोनाराम के साथ मतलब सोनू स्टार के साथ फ्रेंड हो जाइए राम अनुपमा फ्रेंड है ऑलरेडी राम अनुपमा बहन कैसे है बहन आपका खाना पीना हो गया क्या बोला है आपको अनुपमा जी नीम का 8 आईडी से अनुपमा 8 आईडी से बुला रही है लाइक होबाय थैंक यू महिमा फ्रेंड लाइक होनाय थाबाय मा ओंख्रि मोनाबोनो ओंख्रिया जोंनिया दालि जहल मैथा ना ओमफ्राय दाउ एवनाय आरोना आलासि दं नालाय सुनु भाई जी ठीक हूँ बोला है अनुपमा ने आरके ने लाइक दिया थैंक यू बीबीसी हाय वेलकाम महिमा लाइक होबाय थैंक यू लाइक होनायनि थाखाय महिमा फ्रेंड मा ओंख्रि जाखो आगै ओंख्रिया जाहैबाय दालि जहल मैथा ना आरो दाउ एवनाय न्यू काम फिर से महिमा माबा फ्रेंड जानोबा जादो सुनु स्टारजों आरके आगै फ्रेंड हो जाओ सुनु स्टार के साथ कौन है सुनु स्टार के साथ फ्रेंड नहीं तो फ्रेंड हो जाइए
सनाराम जी खाम, सनाराम जी आपको बुला रही है। बीबीसी जी खाम रिटर्न पक्का बीबीसी जी, बीबीसी आगै नोंखौ लेंहरदों हनै। महिमा जी खाम, महिमा आपको अनुपमा ब्लॉग ने बुलाया है। महिमा आयो आं गोथाव गोथाव आगै होनदों। औ आंसो नोंखौ आगै जागोन दे, आं नोंनि देरसिन जागोन आगै। महिमा आगै आं ब्लु हो आगै नै, आंसो नोंखौ आगै जागोन। ब्लू दे दिया। महिमा जी रिटर्न पक्का। महिमा जा रही है, ब्लू लिया है। सोनू स्टार आप भी जा सकती है। फर्स्ट वीडियो पे कमेंट करके आना। ओके बीबीसी, ओके सोनू स्टार, बीबीसी ने जा रही है आपके घर में। आपको मैं ब्लू देता हूँ बीबीसी जी, दे दिया। आरबी एंटरटेनमेंट आ गया मेरा भाई, लाइक डन, थैंक यू। लाइक देने के लिए। इंडियन आर्मी भी आ गया। गुड इवनिंग भाई, गुड इवनिंग जी। 6 लाइक डन, थैंक यू थैंक यू लाइक देने के लिए। आरबी जी किसी के साथ फ्रेंड नहीं है तो फ्रेंड हो जाए, आपके पास तो ऑलरेडी ब्लू है। सोनू के साथ फ्रेंड हो जाइए। मेरा चैनल न्यू मोनो हुआ है जी। और कॉन्ग्रेचुलेशन कॉन्ग्रेचुलेशन सोनू स्टार, आपका मोनो हुआ है। यू कम्प्लीट एनीबॉडी। आरबी के साथ जो फ्रेंड नहीं है तो फ्रेंड बन जाइए प्लीज। इंडियन आर्मी के ब्लू चाहिए। आरज आगै फैबाय जोंहा नै, लाइक दानाबो थेंक यू लाइक होनायनि थाखाय। आरज आगै इन्डियान आर्मी माने ब्लु दिदिया। आरज आगै मा ओंख्रि जानानै फैखो? नोंहाबो सोरजोंबा लोगो गैयाबा लोगो जादो दे। आरज जि खाम रिटार्न पाका। आरज नोंखौ सोनू स्टार लाइबा लेंहरदों आरो ना लोगो जानो थाखाय। लोगो जाबानो जाबाय। मा ओंख्रि जाखो आब' होनदों। ओंख्रिया दालि जहल, मैथा ना आरो दाउ बेदर एवनायमोन आरो ना। बिदिनो बिखा मैथुकुल लगायनाय। थैंक यू सो मच मंजलि बहन। वेलकम वेलकम सोनू स्टार, कॉन्ग्रेचुलेशन फिर से। और भी सोनू वेलकम बोला है इंडियन आर्मी ने सोनू को। आरज जोंना आलु अमा आब'। गोथाव दे नोंसिनाबो। आगै आरज नों बहानिमोनलाय? हिनजाव ना हौवा जाखो आगैया? हिनजाव मानसि ना हौवा मानसि जाखो आगै? खोन्थाहरदो। सोनू जी सपोर्ट कर दिया, सोनाराम ने सपोर्ट कर दिया सोनू आपको। सोनू सुन रहा है कि नहीं? बैक करके देना प्लीज सोनाराम ऑफिशियल ब्लॉग 10K को। सोनू जी आरज जी खाम रिटर्न पक्का। सोनू आपको सोनाराम ऑफिशियल ब्लॉग ने सपोर्ट कर दिया, आप बैक कर देना प्लीज। अनुपमा ब्लॉग आपको फुल डन किया मैं। अनुपमा जी आप है कि नहीं? अनुपमा अनुपमा तो अनुपमा फैदोंसैमोन। अनुपमा है कि नहीं? आरज आं हिनजावसो आब', आं चिरां बेंटलनि आब'। दे दे आगै दे, हिनजाव मानसि दे। आब' ब्लु हो दे। दे होनसै दे। अनुपमा बेक होनदों। कमेन्ट खालामनानैल' दं। अनुपमाया खालामफिनखायो महिमा आगै। कमेंट करके फर्स्ट वीडियो पे कमेंट करके आना। सोनू जी आं क्लास 10आव फरायो। क्लास 10आव फरायो ना? खालमासि माबा होगोन आरो ना, थारमाने मेट्रिक होगोन। मोजां फराय दे आगै, मोजाङै मोजां पास जाथों जोंहा आगै आरजआ ना।
महिमा जी रिटार्न करती हूँ महिमा नोंखौहाय रिटार्न खालामनोसैनो ब्लू कीजिए ओके ब्लू कर रहा हूँ मैं सुनो सोनाराम जी मुझे आपका गिफ्ट मिल गया है जी मैं आपको सुबह सुबह अपनी 3 आईडी से फुल वॉश के साथ रिटर्न करूँगा जी सोनाराम आगै हनै गाबोन फुङावसो खालामोनो मा होनो नोङो खोन्थाहरदो गाबोनहाय आब' होनदों उज्जवल आ गया है हाय हाय वेलकम वेलकम उज्जवल मेरी एलबी में आपको स्वागत है सोनू स्टार ने बोला महिमा जी कम रिटर्न पक्का अब भी जा सकता है सोनू महिमा अनुपमा के घर गया है ब्लू लीजिए कीजिए ब्लू किया है तो 10 लाइक डन नमस्कार थैंक यू लाइक देने के लिए उज्जवल माय डियर फ्रेंड नमस्कार ओके सुनो जी मैं भी और दे दूंगा बोला है लाइक डन थैंक यू लाइक देने के लिए एनआर आ गई मेरे एलबी में आने के लिए थैंक यू एनआर प्रोडक्शन म्यूजिक आ गई क्या सब्जी खा के आया है सुनो स्टार लाइव प्लीज कम सुनो स्टार आपको महिमा ने बुलाया है उज्जवल बोला है आई एम फाइन और आप मैं भी फाइन हूँ आरस जी कम रिटर्न पक्का आरस बुला रही है आरस को न्यू खाम 10 आईडी से जिसकी भी पास 10 आईडी है उज्जवल बोराई ने बुलाया है 10 आईडी है उसकी पास प्लीज ब्लू ओके जी ब्लू दे दिया 10 आईडी है उज्जवल के पास एक्सचेंज कर देना किसके पास 10 आईडी है माबार हो ब्लू माबार हो ओ ओके ब्लू दे दिया मैंने एनआर एनआर आपके पास भी तो आईडी है ना उज्जवल के साथ एक्सचेंज कर देना एनआर सोनाराम 10 आईडी से खाम 7 8 सोनाराम आगै आंजोंबो एक्सचेंज खालामनो हागोन आंनावबो 10 आईडी दङ सोनाराम आगै आई हैव 30 आईडी उज्जवल के पास 30 आईडी है गाइस बैक करना है तो बैक करना है आयु 50 आईडी से काम बोला है मेरे पास तो इतना सारा नहीं है रे भाई मेरे पास 10 आईडी है आई हैव 10 आईडी एक्सचेंज कर देना सोनाराम और उज्जवल हाँ एनर्जी काम रिटर्न पक्का एनआर प्रोडक्शन आपको सुनुजो ने बुलाया है आरस बसुमतारी कैफ रिटर्न कब रिटर्न दूंगी आरस बसुमतारी आपको बोला है इंडियन आर्मी ने कब रिटर्न दूंगी न्यू कम 10 आईडी से सुनो स्टार प्लीज बैक करो सुनो स्टार आपने महिमा जी को तो क्या बोलता है बैक नहीं दिया है बैक करो महिमा बी ब्लॉग्स को सुनो स्टार उज्जवल न्यू खाम 10 आईडी से सुनो स्टार न्यू खाम 3 आईडी से सुनो स्टार ने 3 आईडी से बुलाया है गीता आया है गीता ब्लॉग हेलो फ्रेंड हेलो सिस्टर वेलकम मेरे एलबी में मेरे एलबी लाइक नहीं किया तो लाइक कीजिए गीता सिस्टर और सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब कीजिए प्लीज और रिटर्न चाहिए तो कमेंट छोड़ के जाना फर्स्ट वीडियो पे मैं पक्का रिटर्न करूंगी लाइव रखते ही ओके गीता सिस्टर फिर जसला आ गया हम लोग के पास बोला है लगे पर हा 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 बोला है वेलकम वेलकम फिर जसला मेरे एलबी में गीता ब्लॉग लाइक डन थैंक यू माँ मैं आज किसी को भी सपोर्ट नहीं करूंगी कल करूंगा एनर ने बोला है आज नहीं सपोर्ट करूंगी कल ही सपोर्ट करूंगी बोला है
बेराले दे बार मेरा हस्बैंड बात करना चाहते हैं आप लोगों से कमेंट पढ़ना चाहते हैं ये कमेंट कमेंट पढ़ो दे पढ़ो स्टार्ट हेलो एवरीवन दे हेलो बोलो बोलो क्या बोलना है बोलो मेरा आके देख नहीं रहा है किसका किसका इतना जल्दी जल्दी कहाँ कहाँ जा रहा है ये अरे मैं हाँ सुनो मैं पढ़ती हूँ ना दो मैं पढ़ते हूँ महिमा जी रोटना कर दिया ही प्लीज चेक क्या ये कौन है रोटना कहाँ कौन ये सा वाला अनुपमा ब्लॉग न्यू कम विद 8 आईडी उसके बाद क्या है हेलो गीता जी काम रिटर्न पक्का अनुपमा जी प्लीज स्टार्ट न्यू प्लीज वीडियो स्टार्ट न्यू वीडियो पर 8 लाइक हो गया नर्सरी जी कम इतना है लाइक गीता लाइक डन थैंक यू लाइक देने के लिए मैं आज किसी को भी सपोर्ट नहीं करूंगी कल करूंगा ओके एनर पर्सन गीता जी कम रिटर्न पक्का गीता जी बोला है उज्जवल ने अब ओके खालामगोन दे आंनि व्हाट्सएपआव लिंक हर इउटुब ग्रुपआव आंनि नोंनि नाम्बारखौ मिन्थियाना आगै सुना सनाराम आगै ओमफ्राय गीता जी बोला है न्यू खाम गीता ने बोला है उज्जवल जी उज्जवल 10 आईडी से जाओ उज्जवल वेलकाम गोमोर सिंह आबो फैबाय नै हेलो आबै हेलो हेलो महिमा जी रिटर्न कर दिया है प्लीज चेक न्यू कम सॉरी मैं कमेंट को बीच में ही छोड़ दिया है उज्जवल इंडियन जी कम 10 आईडी से सुनो ऑल है जी बोला है इंडियन जी प्लीज स्टार्ट 10 आईडी से लुसा लाइफस्टाइल ट्रेवल हेलो दोस्त हेलो हेलो वेलकम मेरे एलबी में लुसिया लुइसा लाइफस्टाइल मेरे एलबी को लाइक नहीं किया तो लाइक कीजिए और मेरे को सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब कीजिए प्लीज सोनारा ब्लू होलाय बाजै ओके इंडियन जी प्लीज कम टू सेंटर से आरस प्लीज कमेंट चेक प्लीज इंडियन आदमी कमेंट कर सरे सनेश्वर लाइक डान अब थैंक यू लाइक होनायनि थाखाय सनेश्वर आगै लुइसा जी खाम रिटर्न पक्का उज्जवल न्यू खाम 10 आईडी से गीता सुनु जी ऑल है जी न्यू खाम 10 आईडी से उज्जवल के साथ फ्रेंड हो जाइए किसी के पास आईडी है तो आरस बसुमतारी मा खबर न सुनु जी ऑल है ऑल कॉल हो सोनेश्वर जी खाम रिटर्न पक्का ओके गीता बहन बोला है लुइसा प्लीज काम बोला है अनुपमा ने महिमा ने उज्जवल जी साथ एम ओके बोला है आरो मोजां दासान्दि होनदों बाव होनदों जल नै सोनू एन मुसाहारी जी खाम रिटार्न पक्का रीटा नेहा जी एन मुसाहारी आपको बुलाया है फ्रेंड हो जाओ फ्रेंड हो के लो आंनि लाइफआव फैया नों आंबो थाङा नोंनियावनो आं नुवाखैना सनाखि गोरान लोक्षि जिरख'नाय आं नुदों जाहैबाय नोंनि लाइफखौ नुनायबा थांगौमोन ना नोंबा मा टाइमाव फैदों न्यू फार्म 5 आईडी गीता के उज्जवल गीता के साथ फ्रेंड नहीं तो फ्रेंड हो जाओ एक्सचेंज कीजिए गीता के पास 5 आईडी है गीता ब्लॉग के पास फ्रेंड हो जाए गावदां बाजाय आंहा दासोलै अरजाया दे आगै दे न्यू फ्रेंड खाम अनुपमा जी प्लीज बोलो बोला है महिमा बि नोंनो हरगोन दे आंहा सिन्था खालामनाङा होनदों आंखौ सिन्था खालामनाङानो लोमजाना दासो मोजां मोनदों दे आगै दे हामथों थाबैनो खि गोरान होनदों नै आं सेटनो रागा जोंबायनो नै जोंनिया खि गोराना सुनाया गीता की पास 5 आईडी है उज्जवल फ्रेंड ही तो फ्रेंड हो जाए एक्सचेंज कर दिए
और आरस क्या नाम था, अनुपमा की पास भी है, अनुपमा की साथ भी फ्रेंड ही तो फ्रेंड हो जाए। जेल जी खामरिता पक्का उज्जवल जी साथ साथ। आयु गौतम फाग्ला बिदिसो होनो। आप लोग कमेंट करते रहिए, मैं फोरनी पा रहा हूँ क्योंकि मैं थोड़ा काम कर रही हूँ, बिजी है, इसलिए आप लोग कमेंट करते रहिए हैं। एन मुसाहारी फाग्लिया मा खबर सबर गैयालै होनदों। एन मुसाहारी वेलकाम बोला है। एन मुसाहारी फ्रेंड हो जाए। एन मुसाहारी जल्दी से 1K होना है। एन मुसाहारी फ्रेंड हो जाए। बाद में बात करते रहना, अभी सपोर्ट लेना जरूरी है। एन मुसाहारी खर'आ गिदिंगासिनो आंहा एसे। एन डार्लिं फैसा दाहार हरलायनो। फैसा हावलांजोबबाय हनै। मेलां गाबबायनो, मानो गाबखो आंनि खिगोरानालाय। लुसिया आपको फुल सपोर्ट कर दिया है मैं। लुसिया आपको फुल सपोर्ट कर दिया है महिमा जी ने। गीता जी खाम साथ, गीता आपको बुला रही है। सोनाराम ने जेल आं लायानो मानो, आंनो हर फाग्लानो, आंनोनो हरनो। सोनू ने बोला है न्यू कम 3 से बुलाया है। एन मुसाहारी एक्शन कीजिए सोनू के साथ। सोनू जी नेहा के पास भी 3 ID है, एक्सचेंज कीजिए प्लीज। थांबाय आंनियावबा फैया। आं मोनथियाखैलै सना थास थाथ'ब्रा। मोनथिबा थाङा जासे थायो नामा? बयनिबो लाइफआव थाङो आङो। डिएमनियाव थांदों आङो दिनै। आदा राजुनियाव थांदों आङो। दा सोरनिबा थांदों गोसोआव गैला। मा ओंख्रि जाखो आब' जिरख'नाय सोना? ओइ नोंब'आ दिनै जौ फेदों दे एसे। ओंख्रिया जोंनिया दालि जहल मैथा ना। ओमफ्राय ओइ जेल गाबसुला मा जाखोनो? अके होनदों गीता जी होनदों, अके जि होनदों। देलायनो मोनाखै आंहाबा गौतम फाग्ला होनदों। किडनी आइडि से पूछ रहे हैं गीता ने। अको होनदों जोंसार लागावनो फैयोलै आंना सनाया नै। लागाव। ओमफ्राय सनाया मा बिदि होनो नोंसोरलाय? आंबो गोजाखौ लादों, गोजाखौ। फाइभ मा थिखार एसे बावनांगौ ना दुखुफोरखौहाय। एसे दुखुफोरखौ बावनायनि खालामदां दिनै। ओमफ्राय बायदिसिना आब' ब्लु लादो। अके सनाराम लाबाय। जोंसार जी खाम रिटार्न पक्का। जोंसार सुना बुलाया है तुमको। मिनिबाय जौ फेनानै माब्ला मबाइल दा बुंदे मानो माबा बुंल बुंबाय नामा आगै सना? निमाहा होनांसिगोन, माबा मोनसे बुहुल लोंदों आरो आङो लोंग्राबो अयभास गैया। ओरैनो बोराय लाबोनायखौल' ओरैनो एसे नोंगुमै मोनाहैलाय लोंगासिनो दं आरो लोंखांबाय ओंखाम जानो नागिरदों नै बिसोरो। आं ओरैनो एसेल' लोंदों आरोना। आब'आबो जौ लोङो नामा आब'? बेसे लोंखोनो? गैया आसि थाइसे लोंदों आरोना। ओरैनो खुगा गोरा फ्राद मोननायनि ओरैनो एसे सोमज्रोमदों। सोनेसरा लोगो जादो। मा खिथाखो बाबायहाय मा खिथानो बाबायहाय? आं खिथानो बाबायहाय। मैं सफर नहीं लेता भाई, क्या फायदा है? ब्लू हो अब ओके। गौतम गोजौआव दं ओंख्रियानो। माथो जोबाखैनो? जेबो लोंजायो मा होनदों प्रिया दैमारि? जौबो लोंलायो सिस्टार। लोङालै ओरैनो सुलुंजोंसो आङो बिसोर माबानायखौ। ओमफ्राय ओरैनोसो होनदों आरोना। प्रिया जि खामरिथान फाक्का होनदों। महिमा ब्लग आंखौबो साब बेक खालामदो दे होनदों। ना ओंखाम जादो नै।
मामाया नायाथ' नोंसोर जाजोब्बायना बेजोंनो एसे ओरैनो जादो जाजोबाखैबो माथो आं थांसैलै दे बार'था आइ सनै जादो ओमफ्राय आफा मोनसे माबा जायो जादो ओंखामा लाफाबावसै आरो बेबो कोई भी सपोर्ट जाबाय दा बांद्राय फिसा नैबे जों सर ने क्या बोला है कोई भी सपोर्ट करता है लेकिन 25 आवर्स नहीं है 24 आवर्स के बाद अनसब होता है क्यों तो फिर आप उतना नहीं चाहते नीचे ही रहो जों सर तो फिर GLG खाम रिटार्न पक्का सोनार बा आंनि सापर आईडी सो आं SD सो अ हाय प्रिया दैमारि आगै लोगो जादों सुनुजों सारजि खाम रिटार्न पक्का बोला है सुनु स्टार ने बिसिबां होखो लोंनाया आब' जिरख'नाय सोनानो गैयालै आसि थाइसेनो ओरैनो सुमज्रुंदोंसो गारहरदोंसो आङो लोंखाया आङो लोंफेरखाया दिनैसिम जौ होनाय लोंखाया आरोना ओरैनो सुमज्रुंदोंसो आरोखि ना जिरिमिया दासो आंहा सिस्टार गोजान लामायाना दे आदा जिरिमिया वेलकाम आंनि LB आवहाय मा ओंख्रि जानानै फैखो 1K आइडि खाम आयु 1K आइडि खामनो हाय जोंसार होनदोंनो ओइ निहा जोंसार होननाङा दे आगै होन आगै आंनिसो दे जोंसार आंनि एक्ससो आंनिखौ मानो फरायानो जेला ओइ नुसनाखै दे खिग्रान जोंसार हाय आब' एन मादै खबरा औ थिग जादों दे आब' होननाया जिरिमिया जी खाम रिटार्न पक्का जिरिमिया आपको बुलाया है सुनु सितार ने फ्रेंड हो जाइए निकिता हाय अब लाइक डन थैंक यू लाइक देने के लिए और मेरे LB को कौन लाइक नहीं किया तो लाइक करो और मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब कीजिए प्लीज सोनेश्वर दैमारि महिमा बदन सोनेश्वर महिमा नोंखौ दान खालामबायनो नोंबो बेक खालामबानो जाबाय खबरा बिदिनो आगै गाज्रिसो जाबायनो जोंनालाय मोजां जाखायाना एन मुसाहारिजों आंजों खबरा जा गाज्रि उतना सट्टा नहीं लेकिन क्या फायदा क्या बोल रहा है मुझे नहीं समझ में नहीं आ रहा है मेरे दिमाग में नहीं घुसा है जोंसार हिजरा बिदिनाव फै जोंसार हिजरा बिदिनाव फैनो माने बिदिनाव थांनो आंनाव था आयै एन आब' मानो दे होनदों ओंखाम जाला होनदों मानो ओंखाम जाया जाखो मालाबा थिगसे लोंनानै लाइभ फैदो दे आब' होनदों आं थिगसे लोंनो हाया जौखौनो अके जेला राहा होनदों आं जौखौ लोंफेरखाया आरोना बैसागु थैसागुआवबो ओरैनो एसे सुमज्रुंलाबायो बिदिल' आरोना अके जेला राहा होनदों सुनु न्यू फ्रेंड खाम 3 ऐसे जिरिमिया भाई के साथ फ्रेंड हो जाए सुनु उज्जवल ने क्या बोला है अनुपमा ब्लॉग जी प्लीज चेक एंड बैग देने के लिए बोला है आंनि चैनल को बुंना हो सिस्टर प्रिया दैमारी के साथ कौन फ्रेंड नहीं है फ्रेंड हो जाए प्लीज प्रिया दैमारी ने भी आप लोगों को रिटर्न करेगा पक्का मैंने पिन लगाया है ऊपर में जो फ्रेंड नहीं है फ्रेंड हो जाइए प्लीज मैंने प्रिया दैमारी को पिन लगा के रखा है ऊपर में प्रिया दैमारी नोंबो बेक हरफिनबानो जाबाय ना हो प्रिया दैमारी की वीडियो में फर्स्ट वीडियो में कमेंट करके आना वो बेक करेगा पक्का गारंटी सोनेश्वर आगै नोङो लोगो खालामना फैबाय होनदों नोंखौबो खालामबायनो महिमा आगै उज्जवल अनुपमा ब्लॉग जी काम चेक अनुपमा जी चेक एंड बैक अनुपमा है कि नहीं किसी के घर में गया होगा उज्जवल जी चिंता मत कीजिए अनुपमा ऐसा नहीं है बुंनो बाबाय आं सेम खोथाखौनो अब ब्लू हो ओके निकिता ब्लॉग ब्लू दे दिया मैंने जिसको सपोर्ट करना कीजिए प्लीज प्रिया के साथ फ्रेंड नहीं तो फ्रेंड हो जाइए सभी निकिता जी कम रिटर्न पक्का जा रही है आपके घर में सुनो निकिता ने ब्लू ले लिया है जाय आंनि LB आव फैया आन खालामजोबगोन आं बिदिनाव आं होदों मानो बिदि होमबा
महिमा आब' दोन बेग हरनाङा दे सापर्ट आइडिसो दे आब' होनदों सापर्ट आइडिसोनो डार्लिं मेगना जाला नामा माथो आंनि कमेन्टखौ मोजां फरायनो रोङासै ओइ मा कमेन्ट हरामोनब्रा आंना सनायालाय बोरो जोंसार अके जेल राहा हुसो होनदों दांलाय थांजोबदो नोंसोरो खि गोरानबो थांदो जोंसारबो थांदो थां आब'निखि मारै खबरा होनदों दे आब' आं बिदिनाव दसे थांदो नांला नोंसोरखौ थांदो आं खालामलायनो नागिरदों हनै खि गोराना आं खालामा दिनै हिन्दीयाव बुं आं खालामबा दिनै हिन्दीयाव बुं जीएल ने बोला है आज सब्सक्राइब नहीं करेगा किसी को भी कल बैग देगा बोला है सपोर्ट करके फर्स्ट वीडियो पे कमेंट छोड़ के आना बोला है जीएल ब्लॉग ने आज नहीं करेगा वो थोड़ा बिजी है ये मेरी आसपासी का घर का है आसपास घर का है बोला है आज बिजी है कमेंट छोड़ के आना सुनो स्टार जेल को प्रिया जी कम रिटर्न पक्का उज्जवल जी डन चेक तो से कमेंट किया है चेक तो से कमेंट किया है एसएन कोहली हाय वेलकम एसएन मेरे एलबी में आपको भी स्वागत है आप कैसे हैं जी खाना खाया है कि नहीं अगर मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो सब्सक्राइब कीजिए प्लीज़ और मेरे एलबी को लाइक नहीं किया है तो लाइक कीजिए प्लीज़ ओके निकिता ब्लॉग मजांग जोंसार होनदों एसएन कैसे हो आप मैं ठीक हूँ एसएन मैं ठीक हूँ लेकिन आप कैसे हैं उज्जवल जी आपका सीन मिला है एक बाकी है बोला है उज्जवल जी एक दे दो वही से दिया था ना खाना हो गया जी हाँ हो गया खाना पीना हो गया नोंनि कमेन्ट फरायनायखौ आं गोदो उन्दुनायाव लेखा फरायनाय बायदि मोनबाय लांदों ओइ नों आंखौ मानो बिदि होनगासिनो दं इनारा ओइ गथ' र' दे नोङो जौ लोंदों होननायखाय आंखौ बोरैबा मोनदों बियो जौ लोङाखै दे आङो ओरैनो खर'सेल' सुमज्रुंदों जानला मोनला दाहोन दे नोंसोर गथ'फोर आब'निखि मा ओंख्रिमोन होनदों एसएन कोहली खाम एसएन आपको बुलाया है महिमा भी ने जिरमिया खाना पीना हो गया ना बहन हाँ हो गया है किसको बोला है मेरे को बोला है ना हाँ हो गया है मेरा खाना पीना अभी बिस्तर पे हूँ लाइक दैट नन प्रिया मिनिबावबायसो नै प्रिया जोंहा पिएम बसुमतारी आंनि चेनेलखौबो बुंना होदो सिस्टार अके नो पिएम बसुमतारी नोङो आंनि चेनेलावबो आयौ र' नोंबो बयखौबो माबा खालामफिननांगोन आगै बेग होफिननांगोन फुरानाखासो पीएम बसुमतारी का चैनल को भी सब्सक्राइब करो मेरे को तो हिंदी नहीं आती है जो भी बोलता है उल्टा पल्टा बोला है फिर भी समझ लेना 366 सुनो स्टार एनआर जिरिमिया भाई अनुपमा जी पीएम बसुमतारी को सपोर्ट कीजिए मैं ऊपर में लिंक दे रखा है सिस्टार नोंनि महरखौ नायनो लुबैदों आयै बिदियाव नुवा गैसना गाबोनफोर फैगोन आङो राबाजी खामो जिरमिया भाई आपको अनुपमा ब्लॉग ने बुलाया है फ्रेंड हो जाइए प्लीज जिरमिया के साथ न्यू काम 8 आईडी से किसके पास 8 आईडी है सोनू जी सोनू जी सावधान किया कमेंट चेक प्लीज रिटर्न करना ओके थैंक यू बोलाय सुनो प्रिया जी लाइक डन चेक बैक रिटर्न प्रिया आपको सुनू ने सपोर्ट किया है सपोर्ट कीजिए थैंक यू सनाक्षी गोरान बुंनायनि थाखाय लाइक दोनना नों थाब थांदो बिदिनाव आनसाबस्क्राइब खालामनो नागिरलायथारदो नोङो आंखौ नोङो बेटा दालाय मोनाखै दे ना मिनिगासिनो मिनिदोंसो ना मोनाखै होनफ्लानानै ने एसएन कोहली आपको फुल सपोर्ट कर दिया है
प्रिया दैमारी ओके सिस्टर प्रिया को फ्रेंड पीएम बसुमतारी को भी फ्रेंड हो जाइए ऊपर में जो लिंक देखा है मैंने आरएल ब्लॉग गोदान ना मा होनदों जीडीएन पीएम जी कम रिटर्न पका पीएम आपको बैक करेगा आप कर देना सोनू जी हेलो अबो हेलो आरएल वेलकम वेलकम अनुपमा जी वन दी से नहीं मिला प्लीज वीडियो पर लाइक अरे लाइक जरूरी नहीं होता है सपोर्ट जरूरी है सपोर्ट देखो उज्जवल भाई कमन फिजो मेरे पास फिजो कौन फिजो फिजो तो नहीं है मेरे एलबी में सपोर्ट खालामनो खावलायदो आरएल ब्लॉग के साथ भी फ्रेंड हो जाइए सोनू स्टार उज्जवल अनुपमा प्रिया निकिता जी मुझे आपका गिफ्ट मिल गया है जी मैं आपको सुबह फुल वॉश के साथ रिटर्न करूंगा जी और निकिता आ गई सोनू ने आपको सपोर्ट मिला है आपको कल सुबह ही करेगा बोला है सोनू ने निकिता प्रिया दैमारी जोबोद मोजां खोनायो नोंनि रावखौ सिस्टार आं दिनैसो नोंनि लोगो गोदान प्रिया दैमारी आगै नों क्या हो गया नेट को हेस मेरा नेट स्लो हो गया है क्या बा हो गया ना जाने बिंखा आंनिया नेट स्लो जादों दे सनाफोर र मारै जाखोथाय नेटआ दिनै सपोर्ट किया है मैंने प्रिया प्रिया में भी आपको सपोर्ट बैक कर दिया है मे भी आप भी कर देना मेरे को अनुपमा लाइक नहीं मिला है अनुपमा लाइक नहीं मिला है बोला है दे दो पीएम बसुमतारी वेल डन पीएम बसुमतारी आपको एनआर ने सपोर्ट किया है आप भी बैक कर देना प्लीज गीता सोनाराम जी प्लीज चेक करके बताओ कितनी मिला सोनाराम है कि नहीं सोनाराम जी चेक कर लो पीएम बसुमतारी जी काम रिटर्न पक्का आप आप जाके सपोर्ट करके आना सोनू सिटर पीएम को ये बैक करेगा कौन कौन फ्रेंड हो गया कमेंट करो जेरेमिया भाई के साथ कौन कौन फ्रेंड किया है कमेंट करने के लिए बोला है ओंखाम जाखांबाय नामा सिस्टार जाखांबाय पीएम आगै आरएल ब्लग आगै नोंखौ लोगो खालामबाय आं आंनिखौबो खालामदो आरएल नोंखौहाय महिमाया लोगो खालामबायनो तुमको नहीं बोला मैं मेरे को नहीं बोला है किसको बोला है ओके सुनु स्टार जी सुनु आरएल जी खाम रिटार्न पक्का आं दंखायो बिदिजों दंखायनो गुलु लाखिदाबो दे गीता जी सपोर्ट कर दिया से गीता आपको सपोर्ट कर दिया पीएम जी खाम रिटर्न पक्का मामा पीएम आगै खोथा होनहरदों हनै एसे सुनु स्टारानो गाबज्रिगासिनो दं जीएल काम रिटर्न पक्का जीएल को सपोर्ट करने के लिए जीएल ने बोला है कल सपोर्ट बैक करेगा सोनू स्टार जीएल ने बिजी है अभी थोड़ा न्यू फ्रेंड काम रिटर्न पक्का बोला है सुनू ने गीता ने क्या बोला है सोनाराम जी प्लीज चेक करके बताओ कितनी मिला सोनाराम भाई कि मेरे एलबी में बे साइड चला गया होगा अखा हादों नामा नोंसिनिथिंजाय हायाखै प्रिया दैमारि आगै
सोनू मंजली बहन मेरा लिंक लगा दो बहन। ओके जी। लिंक दे दिया है, मतलब मोनो कर दिया है। इस क्या क्या बोलती हूँ मैं, ब्लू दे दिया है आपको। 10 चल गए हैं, 2 सर्च नहीं हो रहा है। 10 टेंशन मतलब 10 प्रोसेस गए हैं, 2 सर्च नहीं हो पाता पा रहे। अनुपमा ब्लॉग 8 लाइक नहीं मिला न्यू वीडियो पर। सोनू प्रिया जी प्लीज रिटर्न करो जी बोला है। प्रिया सोनू ने रिटर्न, सोनू को रिटर्न कीजिए प्लीज। सोनाराम जी इस आईडी से मैसेज करो। सोनाराम जी इस आईडी से मैसेज करो। सोनाराम नहीं थाथ' बा आब' दे बोखारदो, बोखारबाय आगै। सोनाराम जी प्लीज मैसेज कर जोब दो। मा ओंख्रि जानाय सिस्टार कि सना आं खालामखांबाय दहायनो। प्रिया ने सपोर्ट कर दिया है बोला है सोनू। निकिताया उन्दुनो ओंखारबायनो जोंहा। गुड नाइट निकिता। ओंख्रिया जाहैबाय दालि जहल, मैथा ना, दाउ एवनाय आरोना। अन थैंक यू इनार आ गई। एनर्जी कम रिटर्न पक्का। एनर्जी सोनू ने बुलाया है आपको। पीएमजी कम रिटर्न पक्का। पीएम आ गई। बिद्दावा बडी देखायफैबाय हनै। बाजै निकिता होनदों थांबायनो। बाजै निकिता उन्दुनो ओंखारबायनो। आगै ब्लुखौ लाखिदो आजा उन्दुसैनो। अके जागोन दे। सोनाराम जी प्लीज चेक कर लो। सोनाराम नहीं है शायद। नाफाम सिखाओ हेलो के होनदों। सोनू स्टार मैं आज सपोर्ट नहीं कर सकते हूँ, मैं कल कर दूंगी। सुना है वाई हियर नाफाम सिखाओ इज हियर। ओके नाफाम सिखाओ। गुड नाइट बाय आब' सोना। गुड नाइट बाय बाय। सोनाराम जी प्लीज चेक। सोनाराम नहीं है शायद। मेसेज नहीं किया है। सिंगल लन्डा सफैलायबाय। औ नों सापर्ट लादों नामा? लायाखै। सानैल'सो थांजोब्बाय साफ्फा। आं फैबाथाय थांजोबखायोनो। आं दं। थेंक इउ जिरमिया आदा। खारजोबो मानसिफ्रा। औ सनाराम जिनो। प्रिया आं दं आबा। प्रिया आगै नों बाहानि खोन्थाहरलाय जोंहा। प्रिया आगैया अबेनि खोन्थाहरसाय। आयदै मानो थुल' देखायदोंब्रा। आंनियावहाय मा थु मानसिफ्रा थुजोंल' दं होननानै देखायदों। साब्रै दं। निकिता जी लाइक डन। निकिता सोने जा गया है शायद। आं बङाइगावनि सिस्टार।
मंजुली बहन मेरा चैनल मोनो है बहुत मुझे ब्लू नहीं चाहिए बहन ब्लू ले लो जी ओके ओके प्रिया मेरी जान बोला है आं चिकना टेंटोसो ओंखारबाय तुर मानो टेंट नांगौ प्रिया जी मुझे रिटर्न नहीं किया है जी प्रिया सिस्टार नोङो सुनुखौहाय बेग होआखै नामानो सोंहरदों बेग मोनाखै होनदों नोंनिफ्राय सोनाराम नहीं है शायद सोनाराम चला गया होगा सोनाराम जी प्लीज चेक आं बङाइगावनि सिस्टार सना होनदों बङाइगाव मा गामि आबुलै सिंगेलबा आंनो हरदो प्रियाखौनो आं प्रियाखौ दिनैसो सिनायदों प्रियाजों आंहा दिनैसो गोदान लोगो नाफाम सिखाव नाफाम जी काम रिटर्न पक्का रख नाफाम का चैनल नहीं है ये उसका मेल आईडी नहीं है उसका ये सपोर्ट आईडी है नाफाम जी काम रिटर्न सेपरेट दङ सोखोथोनां मा होनदों सोखोथोनांसेगोन एगोननो आं हाबा जाखानायसो सिस्टारनो हाबा जाखानायसोनो जोंहा प्रियाया नाफाम सिखाव उफु ऑन हो ठीक है थैंक यू ऑन रहने के लिए जी नाफाम जी प्लीज ज्वाइन मी रिटर्न पक्का नाफाम का चैनल नहीं है उसका मेन आईडी नहीं है न्यू काम अनुपमा ने बोला है प्रिया मांक्री ऑन थैंक यू अनुपमा ऑन रहने के लिए हाबा जाखानायखौसो लाना खारनांगौलै ना मा होनो आब' होद आं आब' मोनजिलखौनो लाना खारसैलै दै हाबा जानाया मा जायोमोनलाय नाफाम सिखाव एक्सपिरियेन्स बारा जायोमोन नामा संसार जानायनि संख्रि बानलुनि ने प्रिया जी प्लिज जइन मी दाखालि मा बार मोनथाय र' गैया होनदां उन्दुबाय बिसोरो गामिनिया थाब उन्दुयोना आलदा नाम्बार गैयालै आलदा माबा होनदों प्रिया जी जइन मी गुड नाइट अके बियो खालामगोन थाब ओंखाम जाहैग्रोदो थां औ इदिट खालामगोन दा नों खालामग्रो आं फोरोंगोन थां सयथि थां
भिडिअ इदिट खालामनो थैथोंबो होनलायलायदों Priyaji, please join me in a good night. Napamji, please join me. Return pakka. Oh, nanggu. Nङाबा थांना थाया. हाय. Daka मेलेम जायो. होनदों बड'जी come return pakka. New friend. जाम्बा बुंथारो ने. नाफाम सिखावाबा मा? प्रिया आं गोसो थोजामानो गिबायदोंलाय लाइक दानाबा थेंक इउ ओइ गुमैयाबो मनजुलि आंनि बैयाव सियारावहाय प्रिया दैमारि ना मिनिहरबाय नै बड'जी प्लिज जइन मी रिटार्न पाक्कानो सुनु करदहु रिटार्न कर देगा सुनु आपको बुलाया है बोडो KBM कॉमेडी ने नियाजी खाम रिटार्न पक्का सोनानो किराना थोद आबौ नाफाम सिखाव होनदों थांफुखौ आं नुवाखैलै नों हाबा जाखानाय गोजान जाना थादो आंनियाव मुलिखौसो लानो खारसै फ्रियानो थांफु थोद आं साला मूड देख रखा है मैंने देखा नहीं पढ़ रही है कमेंट लेकिन मूड में है थस कमेंट फरायगासिनो दं ओजों मुडावसो दङ फाग्लिसो फन फैदों नामा आब' औ फन फैदोंमोन लादोलै नों एनार प्रियाखौनो ओइ आ बेवाय थांफुआ नोंनाव गैया मा थांफु गोब्रामबाय थाखोथाय बियो ओमफ्राय अफाय दोनफैयामोन दहायलाय
लांखायाखैबा आइनाव सोंदो ना आइनाव लादोलै नों एनार फिसाखौ होनदों आं खि मिन्थियो आं जानाय ना मानाय थांखुखौलाय आं मिन्थिनोलाय मोनाखै आं अबे जायगायाव गालाङा नोंबा आइसो लांदों दां आंखौ दा खिन्थाखानो बिसिनायावबो गैया प्रिया होनना खुदुमहरबाय हनै माखौ र' आइमोनावसो होनदां आं आइमोनाव नायनि नोंबा अबाव दोनदों बेखौबा आंथ' नुवाखैना साबा दंबावो नाफाम सिखाव होनदों प्रिया आब' दोनखुमादों गुमै थांखु थिमिखौ गुमैनि थांखु थिमिखौ दोनखुमादोंनो थांखुखौ मा खालामो प्रिया बियो मिथिबायना जानानै अबावबा दोनो ओमफ्राय आंखौ जाग्रा बायदि अबाव दोनखो नोङो थांखुखौ होननानै रायो मिथिबाय आंनावहाय आंखौहाय मामा आयै नों थांखु लांदों नामा जयेन्टफोरनि नै थांखुआ बेनो होनदां नै ओहो माथो थांखुआनो गैया नों लाबोदों नामा होनो थांखु मा ओंख्रि आंखौसो जाग्रा बायदि रायो मिथिबायना अबाव दोनखो नों थांखुखौ होननानैहाय ओमफ्राय आं जायो थांखुखौ थांखुआ नै गया न' नोंबो खुरिया गयखौनो नागिरना जादों आंहा न' थांखु नागिरदों आङो थांखुखौ अबावहाय दोनखो बेबा आंथ' नुवाखैनो अ नों गुमैया आंना मिनिबाय नै हाय आब' मा खबर ओंखाम जाबाय नामा आब' औ ओंखाम जाखांबा बिदि आगै थांखु नागिरदां आं गुमैनो नै थांखुनि दावराव नामा औ थांखुनि दावराव जायदै आं एदावनोसैसो सनाखि होनदों नों थांखु जायो नामा आं जाया नोंसिनि थांखुखौ आं मा मिथिगौ सोर लांदों सोर लाङाखै थांखुखौ गोदोनायाव मेडेल गानबानो जायो गोमायिनि गोदोनायाव गावबागाव गोदोनायाव सनानि मालाखौ गाननाय बायदि गान थांखुखौनो नुवाखै आङो नागिरजोब्बाय आङो गुमैया गामसायाव थेबना लादों बे आब'नो गामसायाव थेबना लादों माने पेकेटसोमोन मैया थारमाने अबावबा नुदोंमोन आंबो ओमफ्राय दहाय फुङाव जानानै जेराव मोनो बावनो जानानै दोनो बियो ओमफ्राय दोननानैहाय आंखौ रायो थांखुखौ अबाव दोनखो आं हले मोजां मोनला दे नोंखौ बेबायदि थांखुखौ खोमाग्राखौ होनबावगोनसो आंखौहाय नोंथारगौ बायदिनो मिथिबायना ओरैबायदि जोंगोन आरोना सना आं फैफिनबाय थेंक इउ फैफिननायनि थाखाय बा आब' लाहालाय मा थांखुनि दावराव आब' गानहो आब' औ थांखुखौनो गोदोनायाव मेडेल गाननांसिगोन थांखु गोमाबाय थायोना थांखुखौ अबेहाय नागिरना मोननांगौ जाखो आङो लंपेन्ट सिफियावबो नागिरजोब्बाय लंपेन्ट सिफियावबो गैया नै थांखुनि दावराव सना अखा हायाखै नामा नोंसिनिथिं हायाखैलै दहायसो बारहुंखा फैदोंमोन इमान बारहुंखा फैदोंमोन दहाय बिदि बाहाय खबरा बोरैनो बिदि खबरा बोरैनो बिदि आगै मोनबाय होनबालाय नोंसो लांदोंमोन आब' गाज्रि मोनबाय नामा मानो गाज्रि मोननांगौ बिदि आगै हेल' आबै हेल' नुहरलाय दे मानो गाज्रि मोनो बिदि आगै मा खोथाखौ
बे खिग्रानि खोथाखौ होनदोंदां दहायनिखौ मैया जोंनिथिं हरावसो फैनायमोन सनानो हरावहाय जोंनिथिंबो ओरैबायदि हादों आरोना बारहुंखा बायदि बारदों आरोना गुमैया हिन्जावखौ गारनो हागोन थांखुखौ गारनो हानाय नङा नामा सोंलाय आब' गुमैनाव र' आं सोंहैनि दे मिंख नोंनाव सासे आंनि लोगोआ मा सोंहरदों इउटुबार लोगोआ बोरो मानसियालाय मिंख किधर हो ये कमेंट करो तुमको क्या बोला है ये प्रिया दैमारी क्या बोला अरे फोर के सुनाओ ना जोर से फराय करो गुमैया हिन्जावखौ गारनो हागोन थांखुखौ गारनो हानाय नङा नामा सोंलाय आब' गुमैनाव एन्सारा नों होदो दाना हिन्जावखौ गारनो हागोन ना हाया होनदों थांखुखौ गारनो हायो थांखुनि थाखाय हायो गारनो हायो बे थांखुआ आंनि जिउ बै हिन्जावा मिथिबाय प्रिया आगै प्रिया थांखुआ माबानिफ्राय नोम्बरनिफ्राय देरसिन नङा मिथिबाय नोम्बरखौ मोननायनि सिगां आं थांखु जाखायोमोन ओंखायनो थांखुआनो आंनि जिउ नुबाय एन्सारा प्रिया मिनिबावबाय जानो प्रियाया लागावना मिनिबावबाय होनो जेला दा अखा हागासिनो सना मैया बार फैना जलफि बिफाङानो बायसिन बायसना जलफि बिफाङानो बायबायनो जोंथिंबो दिनै बारहुंखा फैदों आंनि SMS बारगासिनो स' जाफैयाखैना नोंनि SMSआ आंनि SMS बारगासिनो आबै मा खबरा बिदिनोसै गुमै ना मिनिबाय हनै अब्ला आंनो हरदो आब' अनजलिखौनो हाद गुमै जारलासोहायनो जारलासो नामा जादों खिन्थु फरायाखैसो नंगौ जाबायलै आब' दाना थांखुसो देरसिन जाबायलै दानानो माथो खालामबावनो थांखुआ देरसिन जाबायनो मालाय उन्दैनिफ्राय जानायखाय आंनि फार्स्टखाय गेटखौ फांहैबायमोन आयै आं उन्दुनोसै होमबालाय ब्लु बोखारदो अके आं थांसै दे गुमैखौ आं गाबोन नायगोन दे गुमैखौ आं गाबोन नायगोन दे आब' नोंखौबो दे आंनि भिडिअ'आवनो दंखायो दाखालि भिडिअ हगारनायावहाय भिडिअ नायबानो नुगोन आरोना आंनि भिडिअआव दंजोबखायो नोंगुमैया नैबे दा प्रफाइल पिकसाराव होनाया नोंगुमै नङा दे आंनि बियावसो जायो बियो प्रफाइलाव होनाया दा माबायाव थामनायाव होनाया आंनि बिहावसो दे लागावनो मा सिरि जाखो आब' नै आङो दरदार फांस्रांदोंमोन आरोना जेल गिदों दा गिदों आबैखौनो गिदों दा गिदोंनो आं हले थेन्थ'बाय मानो थेन्थ'खो एस आइ फेमिलि हेल' एस आइ आगै वेलकाम आंनि एलबियाव गाबोन बड'लेण्ड सहै फिनगासिनो फैदो दे हाय कैसे हो आप ठीक हो जी आ जाओ
मेरे एलबि में लक्ष्मी दैमारि हेल' आगै वेलकाम आंनि एलबियावहाय मा ओंख्रि जानानै फैखो लक्ष्मी आगै आब' नोंनि इउटुब चेनेलखौबो आं मिथियाखैमोन आब' दिनैसो एनार प्रडाक्सन मिउजिकसो लिंहरना नुबाय आं आब' नोंखौ अके थेंक इउ एनार प्रडाक्सन आगै आंनि माबायाव एलबियावहाय जोंहा प्रिया दैमारि आगैखौ लिंहरनायनि थाखाय प्रिया दैमारि नोंनिसिमबो थेंक इउ जासिहरनाय थाबाय आगै आंबो हाजासे नोंखौ माबा सापर्ट खालामनो नाजागोन आगै नोंनि भिडिअखौ नायगोन आङो प्रिया लोगो खालामदोनो बर' किबिएमजों लोगो जानोनो प्रिया लोगो जाबानो जाबाय राइट दं ओं भुटानाव होनदों दे मर कमेन्टस हरनाय नाखि दिदि कमेन्टस जाफायाखैथ' आगै मा सिरि जाखो आब' होननायनिफ्राय नों दासो हरखादोंना ना हरदोंमोन गेजेराव बेखौथ' आं मिथिला आब' आलु दाउसो दे आलु दाउआनो गोथाव जेल किंकं गिदों होनदों राइट जागोन दे लोगो बड' केडिएम आब' होनदों दाखालिनो फैदों गाबोन थांफिनसिगोन होनदों फैदो सना आं लेंहरनि नोंखौ सासे मानसिनो सना आं लिंहरनि नोंनिखौ सासे मानसिनो सना बुजियासै आङो गोमबोर सालथे मा खबरनो गोमबोर सिं जोंहा प्रिया आगैया नायनो मोजांथारहाय जिएल थांबाय नामा होनदों डाइनासर नोंस्रा मा ओंख्रि जोंहा मैथा ना दालि जहल दाउ एवनाय आरोना बिदि मोजां हि आब' सना थाथ'दो दे अके बाय बाय प्रिया गाबोन लोगो मोनफिनगोन नेक्स्ट लाइभआव हरनि 9टायाव थाङाखै सि आइ डि जादों नोंसिनालाय मा ओंख्रि अनजुलि होनदों एसआइया जोंनिया ओंख्रिया माबासोलै आगै एसाय दालि जहल मैथा ना दाउ एवनाय अमित इन्टारटेनमेन्ट हेल' मन्जुला आंबो लोगो जादोरा मन्जुलिसो दे मन्जुला नङा उल्था नाम दोनबाय दे आंखौ नोङो नोंजों लोगो जायाखैथ' लोगो गैयाथ' नै लोगो खालामबाय आङो नै नोंजों अमित इन्टारटेनमेन्ट नोंबो आंखौ लोगो गैयाबा लोगो खालामदो आरोना लाइक डान थेंक इउ अमित आंजों लोगो गैयाबा लोगो जादो स्टार मेकार एनार्जि लाइक डान थेंक इउ लाइक देने के लिए स्टार मेकार इनार टिम थेंक इउ आं स्टार मेकार खुलिबाय दे दहाय नों मेसेजाव हरनायखाय ओमफ्राय दाबो माबा खालामनायाखै मोरै खालामो प्रिया नायनो मोजां नङा दे आब' होनना मिनिबाय होनो मोजांहाय नायदों आङो दे आब' स्टार मेकार मिनिबाय आरोना अमित सालथे मा खबर जिएलआ नों हरनायखौ नायदों अमित सालथे मा खबर जिएलआ नों हरनायखौ नायदों होनदों आंखौलाय खालामदो मन्जुलि आं खालामखानायसो होनदां नोंखौहाय एसाइ खालामखानायसो नायलाय खालामखानायसो सापर्टखासो नोंजों
फोरोंगोन र'नो गाबोन फोरोंबानो जाबाय गोमबोरसिं हि होनदों नोंबो मोना सर मबि लादों दिनै प्रिया आगै लोगो दंना गैया गैयाब्ला लोगो जादो प्रिया थांखो ना माखोथाय जोंहा एस आइ बर' मा खबरनो एस आइ बर' मा खबरनो बिदि बाहाय जिर'इदा होनदों फैया आं खालामबाय सापर्ट नोंखौबो नों उनाव आंखौ खालामफिनबानो जाबाय दे होनदों प्रियाया उन्दुनो ओंखारबायनो उन्दुनो थांबाय जाबाय मन्जुलिनो आंखौबो साबसक्राइब खालामदो अमित इन्टारटेनमेन्ट आगै फेसबुकजों जयेन खालामनाङा दे स्टार मेकारखौ माजोंथो मा ओंख्रि जाखो साइ होनदों थेंक इउ दे मन्जुलि होनदों वेलकाम सना अमितआ गोदानसो दे सापर्ट गैयाबा खालामना ला होनदों नोंनि लोगो लिंहरनो होननाया बेनो नामा सापर्ट खालामबायथ' आङो बेखौ आंखौबो खालामनो थिनदों आङो बेखौनो अमित खालामबाय आं नों हरनायखौ खालामबाय आं होनदों आदै आबै दाउखुमै होनदों ओइ सापर आइदिजोंल' फैगासिनो बियो नै बियो हेल' ए 16 राइडार एस ए फेमिलि मोजां दे बिदि बाहाय होनदों फेसबुकजों लगइन खालामसो बुंदों आं उल्थासो फरायदों दे फेसबुकजों लगइन खालामगोन आं सोर सना होनदों हनै बै माबाखौ होनदां राइडारखौ होनदां राइडारखौ माला फैखो आंनो सापर आइदिसोना बेयो नोंनि मेन आइदिजों फैदो नंगौना ब्र' मा ओंख्रि जाखो एस आइ ब्र' मा ओंख्रि जाखो होनदों जेल आंनिसो दै नोमबाजैसोनो हेल' कारल हेल' वेलकाम कारल मेरे एलबी में स्वागत है आप कैसे है उन्नू की लाइफ भी आ गया है हेलो उन्नू की लाइफ वेलकाम खालामबाय आब' मन्जुलि नोंनिखौबो अके थेंक इउ अमित एस आइ फेमिलि ब्लग लोगो जादों होनदों दालाय फैयाखै बे ओंखायनो नोंनि 2.0 ना बे नङादां सेंडिंग सपोर्ट फ्रॉम अमेरिका अमेरिका से है आप थैंक यू मेरी एलबी को अमेरिका से देखने के लिए सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब कीजिए प्लीज करोल मैं भी करूँगी आपको दालिजों ना बाजासोमोन बिदि बाहाय होनदों सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब कीजिए और जो भी फ्रेंड नहीं है जिसके साथ फ्रेंड बन जाइए न्यू काम साथ बोलाय गोमबोर नों मन्जुलिखौ आबै जायो बा आंखौ आबौसो जागोन दे होननानै हि मिनिदों आरोना नवाना सि ब्र एस आइ ब्र होनो सिलं थांबाय थायोलै कन न्यू फ्रेंड वेलकाम इंडियन आर्मी ने न्यू उन्नू की सर फ्रेंड हो जाए इंडियन आर्मी उन्नू की सर फ्रेंड नहीं तो होनदों थेंक इउ होनदों थेंक इउ 10 से आंनो ब्लु हराखै हरबाय सोरजों लोगो जायो जादो दे हरबाय जायो बुङो सालथे बुंखायो सालथे जायो बुंखायो सालथे होनदों
थाथ' दे आब' ओंखाम जानो फैनि लोगोफोर दं बड' राइडार बेनि फैगासिनो आं दे जागोन दे शियरका शुक्ला बेस्टि पचिस लाइक देन थेंक इउ शियरका शुक्ला जी लाइक देने के लिए थैंक यू कैसे है आप शुक्ला जी ओइ जेल आंनो हरनांगोन 9 बाजैसो जागोन नों आइदै ओइ आङो लाइसेन्स दंखायो दे आंना जायो बुंखायो जेल जेबो नङा डाइनासर होनदों दै बुं मारो मा होनदों जोंहा खि गोराना सालथे जायालै नों आब'सो जागोन नों आब'सो जागोन नों होनदोंना राधे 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 शुक्ला जी उनु अन गोमोर सिं जेलाबो उना मिनिबाय हनै शुक्ला जी जेल ब्लॉग प्लीज ज्वाइन कर लीजिए जेल ने सपोर्ट करने के लिए बोला है लेकिन वो गाबोन लायनो हासो खेल फाक्का बेक रोंगा शुक्ला जी गाबोनसो होनफ्लांलायलांबाय आंहा आं नोंनिसो जागोन बे अमित आं नोंनिसो जागोन बे अमित आंनिसो जागोन बे थैंक यू सिस्टर आप बताओ मैं भी ठीक हूँ सिस्टर मैं भी ठीक हूँ लब करर जी खाम खारल आपको बुलाया है चुक्लानी है बाय बाय आब' नोंनि कमेन्ट आंनि कमेन्ट फरायाखै आयैलै सना बिदि इण्डियान खाम होननायनिफ्रायनो हरखायाखैना नोङो सरे दे बिदि नोंनिखौ फरायाखैबा कमेन्टआ सजाफैयाखै जानांगौ आगै बड' केबिएम लोगो खालामबाय नोंखौ आंखौबो खालामफिनदो दे नो बड' केबिएमआबो दंना गैलाहाय एसआई फैमिली जी प्लीज कम एसआई आपको शुक्ला जी ने बुलाया है प्लीज ज्वाइन हो जाइए ओइ जेल साबस्क्राइब खालामना होदो नोमबाजैनिखौ होनदों बिदि थांनोसैबो होननानै बुंदो आरोना जेलजों अलखा उमिद आंहा बिदि अल माने लोगोखा आरोना अमित आंनिसो बे ना मिनिट थैखाबाय कन्ट्रबाजि जादो दे केरल जी खाम अमाया आ गया है हमारा सिस्टर अमाया वेलकम मेरे एलबी में हेलो एवरीवन बोला है लाइडन थैंक यू लाइक करने के लिए लक्ष्मी कितना आईडी है लक्ष्मी सिस्टर आपको अमाया ने बोला है कितनी आईडी है आपके पास जो भी फ्रेंड होगा आज में सन जो भी फ्रेंड बनेगा जीएल को कमेंट करके आना फर्स्ट वीडियो पे कल बैक पक्का दे देगा वो शुक्ला कोई थांआलै गोमबोर सालथे नायदोंसो आं आब'आ मा बुङो होननानै आंखौसो नायबावदों हैव मेनी इंडियन फ्रेंड बट आई डोंट अंडरस्टैंड द लैंग्वेज हैप्पी मीटिंग दिस फैमिली मुझे समझ में नहीं आता है जो समझ में आता है थोड़ा थोड़ा लेकिन रिप्लाई करना नहीं आता है इंग्लिश से जो भी है जो थैंक यू आप हिंदी भी समझ में नहीं आता है क्या हमारे इधर कौन इंग्लिश आता है इंग्लिश में जवाब दीजिए केरल ने समझ में नहीं आया है बोला है केरल को इंग्लिश में बात करो कौन इंग्लिश आता है मोगथां फैयाखैना दिनै मोगथाङासो दंमोन जेल ब्लग आगै लोगो जादो होनदों बिदि आब' ना मिनिबाय हनै नोगोर दुखु जाबायलो मोनलां आबै चेनेलानो गोमाबायमोन आंना आबै मानो चेनेल गोमाखो नोंहालाय नोङो पासवार्डफोरखौ मोजां होनानै लायाखै नामा 2 स्टेप भेरिफिकेसन खालामदोंना खालामाखै ओइ जेल मा जाखो होनदों अमित जी खाम अमित बोला रही आपको शुक्ला ने हागौलै नोंबो होनना मिनिबाय हनै Carol, how you met?
7:49 साबस्क्राइब खालामना होनोसै from who are you balance career नै जोंहा आरेला गैया लक्ष्मी लोगो खालामदों आंखौ होनदों केरोल ने क्या बोला है श्योर लेखा आई रिमुं बोनायफ्लांदोंमोन आबै चेनेलखौनो जारलालै दा मोनफिनबाय दा जेबोथ' खुथि जायाखिसै एसआई फेमिलि जि जयेन मी केरल कानेक्ट मी प्लिज दासो रिकभार बानायनो हाफिनबाय आबै आंजों सासे लोगोआव फैबाय आब' आंजों सासे लोगोआव फैबाय आब' RLG प्लिज जइन मी RL नोंखौ बुंलाय सोर लोगो फैदों RL आब' आं गाबोन हरगोन पाक्का हरगोन आं कमेन्टल' हरना दोन आब' मन्जुलिया मिन्थिखायो होनदों गाबोन हरफिनगोननो लक्ष्मी आगै जोंहा एसआई फेमिलि आगै कमेन्टखौ हरना दोन आंना ब्लु गैया एसआई लक्ष्मीया मा होनदों खोनाखाबाय दा महिमा बिब्लगा आंजों अल फ्रेन्डखा दहाय फैखांखाबाय हेल' श्योर का शुक्ला बेस्टी सब्सक्राइब कर दिया शुक्ला जी आपको उम्मीद इंटरटेनमेंट ने सपोर्ट कर दिया है आप भी बैक कर देना प्लीज लक्ष्मी जी जॉइन मी लक्ष्मी सिस्टर आपको शुक्ला जी ने बुलाया है ज्वाइन होने के लिए ओमित जी चेक कर के रिटर्न करती हूँ बोला है चेक खालामनानै हरफिनगासिनो शुक्रिया जॉइन दङ शुक्रिया जॉइन कर दो तुमको ओके एम सोना फैबाय दे आगै दे मा ओंख्रि जानानै फैखो आगै दासो होनदोंमोनदां नों आंखौ ओरैनो इन्जयनि थाखायसो सना बुङोलै गाज्रि मोनो ना नों मन्जुलि सना मा गाज्रि मोननांगौथाय मानो गाज्रि बुंनांगौ एम सना मा खालामदों हेना खान लाइक डन बाय हेना खान लाइक देनी ही आया है क्या थोड़ा बातचीत करके जाओ हेना खान उम्मीद दं शेर शुक्ला बस्ती जॉइन आई विल स्टार्ट फॉलोइंग योर कॉन्टेक्ट गुमैनिसो दहाय सापर हरदोंमोन आं आबै नोंनो थेंक इउ सापर हरनायनि थाखाय गोमबोरसिं आगै दे थेंक इउ लाइक होनायनि थाखाय PM मेसेज
बेबी मोना उन्दुजोब्बाय नामा बाबाय बेबी मोना उन्दुजोब्बाय उन्दैफ्रा सुलिका दुक्ला दो सपोर्ट किया है शुक्ला जी आरएल ने आपको ओंखाम जाबाय नामा एम सोना ओंखाम जाबाय नामानो उमेद जी आपका कमेंट नहीं मिला लॉन्ग वीडियो पर वॉच करके कमेंट कर दीजिए रिटर्न कर दूंगी बोला है एक सोनानो उमेद जाबाय होनदों PM बास्ति जइन मी मा ओंख्रि जायामोन एम सना होनदों इउ कैन जइन मी इउ इन्जय आफ्रिकान कन्टेक्ट होनदों आलु सबाय बिमा बिलासि होनदों मन्दिराव गाव आंखौ दाखालि बुंहरदोंमोन ने दा थांनायनि सोलाबैनि आंखौसो दायबाव मिन्थिबाय दे मा मन्दिर मा मन्दिर मन्दिराव सोरखौबा लानानै थांगौमोन गाव आंनाव फन हरदोंमोनलै नों खिथाहराबोखि आंखौ लानानै थांगोनलै आसुरित मानसि ओमफ्राय नों हिनजाव इदि बानायल' दरवाजा कौन बंद करेगा नों बानायालै नै बानायगोन उन्दुग्रो गावबागाव आं मुसारि खाग्रोनो ओमफ्राय नों बोरै बानायगोन दे आं जेरैखि बानायाना फ्रेन्ड मी बानाय हागोन दा बानाय आं उन्दुनोसै खिन्थु उन्दुदो बाव उन्दुदो बिदाजों अखा हाबाय बा बेबी हायाखै जोंनियावहाय सोर बिबि नोंगुमै फरायनो कमेन्टखौ दे फरायलाय नैबेखौ इंलिसनि रिटार्न होनहरलाय जोंहा नैबे केरलखौहाय मा होनदों I will give my full support okay Carol Umbai I will also back support you okay M Sona Bosmatari okay होबाय बेबी बाबी जाफेर नामा बीबीसो गुमै जेल ब्लग आं थांबाय सना गुमैखौ बाय होनो होदो खनसे सना दे बाय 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 लक्ष्मी दैमारि सुरेखा हाय सोरखौ सुरेखा होनखो आं बयखौबो सापर्ट खालामो लक्ष्मी आंखौसो रावबो खालामा ओमफ्राय एम सना बसुमतारी मा बेबी सोरखौ बेबी होनबाय थादों बे एम बसुमतारीसो ओके आयु जा गोलाव जाबाय फरायस्लामाखै एम सना बेबी नोंखौनो होनदों आंखौसो बेबी होनखो ना माखो एम सना बसुमतारी ओमफ्राय गोमबोर सिं नार्जारि आबौ मा खबर आं आबौ नङालै आं सेंग्रासो दाबो आबौ नङा आं खानाय मोनाखै दाबो आं सर्ट मुभि लादों रायजोफोर नोंथांमोन आंनि चेनेला 61 सापर्टार बिराद दुखु मोनबाय आं नोंसोरखौ
गावसोरजोंनो गावसोर सापर्ट खालामलायग्राना नोंसोरने मानजिबावबाय हनै हाय लक्ष्मी जी प्लिज जइन मी सुरिका शुक्ला बस्तिया बुंदों आरो जेल ब्लक बाय गुमै सना बाय बारख'जोब्बाय ओमफ्राय एम सना बसुमतारी आबौ मा खबर बाय होनो बाय बेबि अके बाय बेबि दे बाय ओमफ्राय अमित इन्टारटेनमेन्ट ओइ जिएल रडिया र' दसे होनदो रसे मा जाखो दसे थानो थाखाय दसे थाथ'नो थिनदों एम सना बसुमतारी अखा हादों जोंनाव अखा हायाखै अखा हाखांबाय लक्ष्मि दैमारि एसेल फेमिलि आगै आंबो बयखौबो खालामो मा खोथाय बयखौबो सापर्ट खालामो होननाय एसेल जादों फेमिलि आगै आंबो बयखौबो अके बयखौबो सापर्ट खालामलायनांगौ जेल ब्लक नोंखौ गोसो नोंखौ थोबायनो गोसो गुमै एम थोबायनो गुमै बसुमतारी होनदों एम बसुमतारीखौ आं लागोन दे ओमफ्राय आंनि बुरिखौ सोरबा लायोबा आब'आ लाबानो अखा जाबाय दे सिदोंनो ओमफ्राय गोमबोरसिं आब'आ अखा सिदोंनो बे सेंग्ला मा सेंग्ला बे सेंग्रा बुंलायबावो होनदों बुंलायबावो आंखौहाय नोङो दहाय आं सेंग्रासो होनदोंना बेखौ होनदों मा सेंग्रासो आं बोरायाखै होननाया ए बोरायखायाखैना आं मारै बोरायनांगौ दानोलाय आं दासो 22 इयार्सनि औ गोसोआ बोरायाखै होननाया आं दाख्लि गोसोआ मबाइलाव मालायना बोरायाखै भिडिअ'आव होदों गुमै लिंहरना दोन बेया गुमै लिंहरना दोन बेयावनो माखौ लिंहरनो नोंनि बे साबसक्राइब माबाखौ होनदों आंनि चेनेलखौहाय अके दे जेल ब्लग आङो हरना दोनगोन लक्ष्मि दैमारि अके सुरिखा लक्ष्मि दैमारिया अके सुरिखा होनना बुंदों अबावहाय सुरिखाखौ थांबाय गोजौआव दोनदोंमोनथाय आं बुजिना मोनाखिसै थांबाय सुरेखा कमरसिं नार्जारि आबौआ अखा सिदों एसे सिदों बर्थमान गोमबोरसिं नार्जारि एसे सिहांदों आरो ओमफ्राय आर एल ब्लक आइ सापर्ट केरल अमब्लुम नामा उमब्लुम जेल ब्लक गुमै येस आगै सना लोक्षि उमब्लमबावबाय मा नामखौनो खबर आबौ नोंखौ ओमफ्राय सापर्ट दंखायोनो आब' अके दे सापर्ट दंबावो आरो दंखाबायाबो सापर्ट खालामबाय थाबाव दे सोर सोरनिजों ओमफ्राय आरो अखा हादों जों र' सोर सोरनिजों अखा सोरनि हादों होनदों अखा हादों जोंहानिजों जोंहानिजों दहयसो अखा हादों दा गैयानो जोंथिंबो दा गैया दहयसो हादोंमोन दहायसो हादोंमोन आरो आंबो अखा सिदों बर्थमान दे आर एल ब्लक ओमफ्राय अमित्रमनो मा इन्टारटेनमेन्ट मा होनदों जेल कमेन्ट फरायनो बानाया हरदोंमोन नामा नोङो जेल कमेन्ट हरदोंमोन नामा हरदोंमोन खोमा हरदोंमोनबो जानो हागौ आं नायनो रोङाखिसै थेंक्स आर एल ब्लक होनदों केरला केरला बुंदों थेंक्स आर एल ब्लक अके सुरिका आर एल जि रिटार्न आर एल जि माबासो रिटार्न कर दी हूँ चुकी की शेखर लीजिए यस जागोन आबौ दिस मेसेज इज हेल्प फर रिभिउ ओमफ्राय आब' मनजुलि आंनि बे दैमु बसुमतारियाव गुमैनिखौ गुमैनिखौ हरना दोन आं 6थाजों हरगोननो नोंनो दे नै बेखौ बारख'बाय गोमबोरसिङा मा होनदोंमोन नै जागोन आबौ जागोन आबौ गाबोन मोननै मोनो हरबावगोन आं दे आबौ होनदों नोंनो गाबोन दे मोननै दे दे हरबावगोननो दे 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 नेट प्रब्लेम जोंना नेट प्रब्लेम जादों नामा ना नोंनासो बिदि जोंना माबा बड' केबिएम बड' केबिएम कमिटि नेट प्रब्लेम जोंना नेट प्रब्लेम गैया नोंनियासो नेट प्रब्लेम दङ माबाया नेट अन खालामला बिनि सायाव वाइफाइआबो अन खालामनानै ला दिनै फ्रि बर्थमान नों वाइफाइ वाइफाइआ हरगोनखाय आं बयनोबो नेट सालायनो थाखाय वाइफाइ हरगोन हटस्पट होदो आङो ओइ जेल होनायाव वाइफाइ अन खालामलाय खि गोरान
हस्पट हरदोंनो नोंबौआ आं हरदों नोंनि सनाव अमित आं सोदों मा हो अमित आं हरदों नोंनि सनानाव सोर अमितखौ होनहरखाय ओइलाय गोजौआव थांबाय अमित इन्टारटेनमेन्ट GLG प्लिज जइन मी फुल वाच केसार ओके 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 विकास बर' हेलो वेलकाम वेलकाम विकास बर' सोर मेरे विकास एफडी में बर'लाय स्वागत है सोर विकास सोर बर' विकास बर' विकास बर' विकास बर' फराय हेल' विकास बर' लाभ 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 वेलकाम दे डेन्जार मोजां मोनबाय आं आबौ नोंनि कमेन्ट फरायनायखौ जायाबाबो होसाबबाय आरो नै एसे खहे जायाखै खहे गुमै आब' नेट प्रब्लेमनो नेट प्रब्लेम गैया आंनिफ्राय हटस्पट लांफै हटस्पट नांगौबा जेबो नेट प्रब्लेम गैया बर्थमान अमित एन्टारटेनमेन्ट मा बुंबावगोन बुंहरनाय मा नोंनो बुंहरनाय नोङो जेल नों बाजैखौ कमेन्टआव होनदों मा बुंहरामोन गावसिनियावसो हरैसो नाय होनदों गावसिनियावसो होनदों औ ओमफ्राय जादोंथ' बरिया जादों आब' होनदों जादों ने आं एसे दिनैसो फार्स्ट टाइम अखा सिनानै फरायदों बे नङाबा आं एसे अखाया हायाखैबाबो सिजाबाय होनदो बारहुंखा बाराखैबाबो एसे खर'खौ फिसिनानै लाबाय आङो दै गुसुजोंहाय होमबाबो फरायनाया एसे मोजां जागोन आरो हो सिन्था दा खालाम र' दा मेसेज इज हेल्प फर बेखौलाय रिभिउ मानो फरायदों बेखौ फराय जेल माबा दिस मेसेज इज हेल्प फर रिभिउ होननाय देखायदों ओंखायनो बेखौ फरायफ्लांदों आङो गाज्रि दामोन रायजोफोर ओमफ्राय आं दिनै बेग हर दिनै बुंना हर गुमै मिथिबाय मिथियाव निदियाव मा होनगोनलाय ओरै गुमैनि आइडियाव ना मा होनदों आं दिनै बेग हर बेग हर दिनै बुंना माबे हर गुमै गाबोन बेग हरगोन होनदों खोमा आं बुजियाखिसै जे एल ब्लगआ मा बुङामोन बोरैबा बोरैबासो बुंनाय र अमित आं बुंदों आं नाइस बुंनाय अमित अमितआ हरदों होनना अके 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 गावसिनिसो अके थिगैनो मेगना थिगैनो नायबाबो जाला मिनिहरबाय हनै गोमबोरसिङा नोंखौ फिसौलाया दे नोंना दे थाब थाब कमेन्ट हर फरायनो गोसो जाथारदों आङो दे माथो रावबो कमेन्टखौ हरा साबाल'सै नोंनि जानला मोनला फरायनायाव गिनानै खारजोब्बाय मानो खारजोबखो मानो साबाल'सै गैला खारजोब्बाय 13 जन मानसिखौ खारहोजोब्बाय नोङो ओमफ्राय बे माबाया दंना गैया मा नाम मोनथाय सोर मामा र' 6 जन जाफिनबाय नै बे उननिखौ नाहर जायो नामा जायाखै बोरो मानो उननिखौ नाहरनांगौ नोंहालाय रावबो कमेन्ट हराखैबा हरगोन ना नेबाय था बावनो येस आइ एम वेटिं फर अल इयर कमेन्टस प्लिज कमेन्ट सोंलुआ बेलेगनो नै येस नै नों गुमैया हरगासिनो सोंलु येस सबाइ लाभ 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 हा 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 गोमोरसिं नार्जारि मिनिनो नैनो मा मिनो कमेन्ट हरनो जाबाय आबौ नोंजों मिनिनानै मा कमेन्ट हरनो सानदों आङो जेखि बुङा बुंबाय था दे आङो कमेन्ट फरायनो बिराद गोजोनो आरो दिस मेसेज इज हेल्प फर रिभिउ ओंखारलायबाय नै मिथिगौ नोङो इसोर मोजां नोंखौ नङा नोमबाजैया जेल जेल बुंलाय मोजां नंगौना नङा नोमबाजैया बुंलाय जेल होनदों सोर नोमबाजैखौ होनखोथाय अमितानो अमिता अमिता गावसिनि दहाय फरायनाया बैयाव अमिताखौ गोसोथोयोना बोरै गोसोथोयो ना मायो सोंहरदो गोसोथोयो अमित एन्टारटेनमेन्ट गोसोथोयोबा गोसोथोयो होनना लाखालै खेबसेनो मिथिबाय आरो गोसोथोनानै लाब गैया खेबसेनो लाखानांगौ इसोर बिदि मिनियोनो नों मिनिनायखौ होनदों ओइ बय सोंलु माबे इदिट इदिट दा खनसे इसे बिदि मिनिनांगौब्रा मिनिनांगौ आं मिनि ओंखारदों बिरादनो गोसोथोना लाब गैया खेबसेनो लानांगौसो हाबाय थानो आरो लायोबा बिराद दुखुनि बाथ्रा बियो मा मिथिबाय लायोबा दुखुनि बाथ्रा जाखो मानो लानो नाङा मिथिबाय माखौ
लाइनल' मारिनांगौ खालि हो आरो जिबि ब्लगा मा होनदों जेएल ब्लगा आं दिनै बे खरा होनदों गुमै गाबोन हरगोन होनदों गुमै हिन्दीयाव बुं गुमै सना ओके मैं बोला है नङा जिएल ने बोला है जीएल ने बोला है मैं हिंदी से बात करेगा यस हिंदी से बात करेगा मैं बोला है कल सभी को बैक कर लूंगी आज नहीं करेगा बोला है इसलिए वो बोला है ना हिंदी से बात करने के लिए इसलिए मैं हिंदी से बात कर रहा है गंबर सिंह नार्जारी मिनिनाया यस आई एम हासिनिया हासिगा हम अबे होनगालाय आं नायनि गंबर सिंह नार्जारी मिनिनाया होनदों नों मिनिनायखौ औ आं मिनिनाया लागाव हा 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 मामा वो हिंदी से बोलने से भी मिनिनाय को हिंदी से कैसा मिनिने बे करता है हाँ? हिंदी ये तो बोरो से मिनिबे किया है तो हिंदी से कैसे मिनिबे करता है हाँ? हिंदी से मिनिबे करने से कैसा होता है जेल ब्लॉग लगाओ गुमै सोना यस लगाओ को कैसे बोलेगा लगाओ हिंदी से लगाओ को कैसे बोलेगा और सिंगल सुंगलो इडिट ने क्या बोला है लेट्रा मिनी थारदोंलै एसे मोजां मिनि हि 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 तो ये हंसना हिंदी से हो गया या बोरो से हो गया या का कौन सा मतलब वो कौन सा हो गया गंबर सिंह नार्जारी नोंगौ नों थिगखौनो बुंदों यस कभी शादी मत करना सिर्फ लाइन मारना शादी करने से बर्बाद हो जाएगा हाँ तो बोडो के एस एम कॉमेडी ने क्या बोला है नेट माबोरै जाखलै क्या हुआ रे तुम लोग का नेट को एक बार मोबाइल स्विच ऑफ करके ऑन करो फिर नेट ठीक हो जाएगा कोई टेंशन जल ब्लॉग एसे जा सोरदों नामा गुमैया सोरदों माने एसे टेनसन जादोंलै गदाय बोरै लानो सानलाबाय थारा ओंखायनो एसे हामलायलांदों टेनसन जादोंना उन्दुनायबो जायाखिसैना ओंखायनो नोंबोखौ मालाय साख्रियालसो नांगौमोननो नोंबोनो मालाय साख्रि मोननायखाय दुखु जाबाय थादों ओंखायनो साख्रि लानोबो सेस्था खालामबाय थादोंमोन आङो तो अमित एंटरटेनमेंट ने क्या बोला औले नांगौ गुमै राइट यस लाइनसो मारिनांगौ दा औलै लाइनसो मारिनांगौलै लाइन मारिना कारेन्ट मारिनांगौथाय बेनोथ' जाबायलै लाइन मारिबा लाइन मारि जायो टेनसन गैया बड' के बि एम कमेडि आंखौबो सापर्ट गुमै अके सापर्ट खालामगोन आंथ' बिराद दुखु मोनदोंलै आङो इउटुबखौनो खुलियाखै मिथिगौ नों 61ल' साबसक्राइबार लासिं सिंनि बाथ्रा ओंखायनो आङो इउटुबखौनो खुलिला मिथिगौ रायजोफोर ओमफ्राय मा होनबावदों बावहाय बड' जि के बि एम कमेडिया जेएल प्लिज सापर्ट अके जेएल ब्लगा अन्नानै बड' के बि एम कमेडिखौ अन्नानै सापर्ट खालामबानो जाबाय गोसो गोथारैहाय ओमफ्राय गोमबोरसिं नार्जारी लागाव को हिंदी में लगाव मा बुंखो बोलते है अब लगाव को लगाव बोलते है रे लगाव को लगाव बोलते हैं
दाहासो जागोन नों दाहायसो जागोन नों आबैजों आबैया खामानि गैया आबैखौ अपारेसन खालामसै र' खनसे अन्थाइया दंबावोनो दिस मेसेज इज हेल्प फर रिभिउ आरो ओंखारफिनलायबाय नै दिस मेसेज इज हेल्प फर रिभिउआ आंखौ इंलिस फरायहोबाय थायो मा होनबावनांगौ जाखो जेल ब्लगआ मा होनबावखो आंनि मा होनखो हिनजाव बेखौ फरायफिनलाय एफ सि बि के फेसबुक आव हरना दोन गुमैनिखौ आं गाबोननो बारायना होगोन आं गुमैनिखौ अके जेल ब्लग आं गाबोन हरनानै होगोन आंनिखौ दाहायनो हरनानै दोनगोन आङो सापर्ट खालामबानो जाबाय आंखौबो आङो दुखु मोननानै दाखालि रायलाबायनानै बयखौबो सिरि दोनदों ब्लगबो हगाराखै जेबो हगाराखै आङो दिनै ओमफ्राय गोमबोरसिं नार्जारिया कारेन्टखौनो बानाय आबौ कारेन्टखौनो बानाय आबौ कारेन्ट मा कारेन्ट बानायनांगौलै ए कारेन्ट माने मा कारेन्टखौनो बानायनांसिगोनलै आबौ उफाय गैला मा खालामबावनो जेल ब्लग जालालै गुमै नोंबो मा खालामबावनो जेल ब्लग एसे फेनायबो जाहैबाय दुखुबो टेनसनबो जाहैबाय रावबो सापर्टबो खालामा आंखौहाय मा खालामबावनो बोसोरसे जाबाय बोसोरसेनि गेजेराव 61 सापर्ट माबा साबसक्राइबार थायोबा गोसोखौ दुखु मोनो आरो ने ओंखायनो इउटुबखौनो खुलिला आङो जेल ब्लगआ मावहरदो आं दिनै हरदै गाबोनसो हरगोन ब्र एसिस कमेन्ट हरना अके ओमफ्राय गोमोरसिना जागोन गासिबो जाजोबगोन अके गोमोरसिं नार्जारि अके जेल ब्लगआ आं बारायना होगोन दे अके आगै दे अके ओइ जि बिदि गैला नामा मा गैला नामा मा होनखोथाय 100 सेम खालामना होगोन आं गगा मोनदों रायजोफोर गगा मोननानैहाय माने गन्थंआव थाबथा थाबथा जाबाय थादों आंनि आथिङाव सेस गुंग्रानि होदेरना होजोब्बाय आसरित हिनजावफोरा बे मानसिया बिदि जायो आबौ आबै सासे लाबोबावदो मा सासे लाबोबावनो गोमोरसिनानो ओइ औ खोनाबाय मा उन्दुसै हा उन्दुदो गाबोन थांसै गोमबोरसिं नार्जारि आबै सासे लाबावदो नागिरना होदोना नोङो गोमबोरसिं नार्जारि नागिरलाय आबै सासे गोदान नागिरलाय दे साफानो मोखाङाव दाग गैयै हो जेबो दाग गैयि नागिरना होलाय दे जेबो दाग गैयि दे ओंखाम खहाबनाय दै लोंनो खहाबना लाबोना होलाय दे बिदि बाहाया ओंखाम जादोबना माखो बिदि
बिदि भाइया बिदि मामा चेनेलनि नाम दे सानै लानांगौलै आबौ बोराय देलै बोराय मा खालामबावनो अमित एन्टारटेनमेन्ट माथो आङो होनो सासे लाबावनोसै ज' अनलायनानै जादो माथो नांलाय खमलाय एसे जागोन नामा नंनानै लाबोथ'वाखै आङो अमित एन्टारटेनमेन्ट हिन्जावखौ औलै लाबोनो सानदोंमोन आङो नाथाय हनै नांलाय खमलायसो जागोन नामा साननानै लाबोआखिसै आं आबैखौ सासे लाबोबावदो आबौ लाजागौमोन दा दे साफा नागिरदो सासे दाग गैयि नागिरलाय गोमबोरसिं नार्जारि नागिरगोन र' आब' दे थाब नागिर दे आदसा बेवहाय लाइभ फैनायाव सोरबा साफा दंना गैया जाखोब्रा ओमफ्राय स्लिम नागिरना हरगोन आं दे स्लिम नागिरना हर दे आंनिलै गुमै आब'आ देलै आब'खौ लादो नोङो आंनो गोदानल' नागिरनानै लाबोदो जेल ब्लक गोमबोरसिं नार्जारि मिनिबाय दे अमित एन्टारटेनमेन्ट नांगौ नामा जेल नंगौ नामा जेल औ नंगौ जेल माबा होनखोथाय औ गुमै फिसाखौ फोजानो हाथारबाय नोङो आं उन्दुबाय दे रायजोफोर गुड नाइट होनदो नोंबोजों रायज्लायदो गुमै होननानै मिनिबाय आरोना जेला साब्रैल'सो माथो खारजोब्बाय 11ता जानायखाय गोमबोरसिं जेल अमित ओमफ्राय सोरो जायालै अनलाइना जाबानो जाबाय आं सावथाल नायना हरगोन नंगौना नोंना आब' सावथाल हिनजावखौ दङमोनलै बेयावहायबो लाइभआवबो सासे मोजां समायना सिख्ला नोंसोरो र' गोबोरसिं र' दे लाइभआव नोङो सासे सोरबा मोजां दङ दे गोमबोरसिं आब' नोङो र' गोमबोरसिं नायनोसैलै आं खि गोरानखौ जा फालिखा आबौआबो आखाइखौ मानो जाहोखो आया बाबा मानो सिखारखो नोङो बिफानि दावराव रायलायनायावनो सिखारबाय फिसालाया आब' होननानै मिनिबायनो अमितआ नोंसोरो र' रायहरनो नागारै नोंसोरो हिनजावसो नागिरना हरनो नागिरदों ने नोंसोरो गोमबोरसिं खि गोरान अमित नोंसोरो आरो सासेयाबा सोर दं साब्रै दंना रायहरनो नागारै नोंसोरो आरो नागिरना हरनोसो होनबावदों नोंसोरो आब' होनना मिनिहरबाय हनै गुमैखौ फरायनो होनो आयु इन्टारेस्ट मोनदों आरो उन्दुबाय नो गुमैया जाला हाला खर'आ जालानो देनजारलै आबौआ आबौआबो होनो हिना खान हेल' लाइक दा थेंक इउ लाइक दोननायनि थाखाय होनदों औ कितना लाइक आ गया है 30 लाइक का क्या है थैंक यू 30 लाइक बढ़ाने के लिए मिनिबाय हनै गैयालै मिनिना सेसखा मा जाबावगोननो उदै साजोबलायथारबाय नामा मिनिनानैलाय सिखारनानैसो रायलायबाय आबौ सिख्ला फैदोंमोन हनैनो आबौ सिख्ला फैदोंमोन हनै होननानैसो खिथाहरबावबाय गोमबोरसिङा र' दे नोङो गोमबोरसिं गाबोन फैनोसै दे गाबोन दिनै दोनथ'नोसै दे हेना खानबावसो नामा सिख्लायाबो
रान ब्लगहाय आब' मा सोलिदों बेयाव आब'नो बेयावथ' मा होनबावनो उदै बिगुर साजोबनायसो जाबाय आरोना मिनियै नंगुमै कमेन्ट फरायनायखौ मिनिदों आरो मा नंगुमै कमेन्ट फरायदोंमोन नालाय बेखौहाय राना गैया आंनि ब्लगाव गोदान ओइ दा भिडिअखौ इडिट खालामना दोन दे सोरनिबा साफर आइदिसो जाबाय मबाइला मोनखाबाय दा उन्दुदो चार्ज होनानै दोनहरथ' चार्ज गैया चार्ज होनानै दङ ओमफ्राय दा इडिट खालामनो ओमफ्राय रावखौ गाबोन सोनोसै मिथिबाय औहाय उन्दुदो नोङो गाबोन सिखारनो रोङाबासो दा नोंगौ नामा आब'नो औ नोंगौ दैसा सोनाया सिखारबाय नामा औ सिखारबाय नोंसिनि दावराव मिनिनाय आरो बिफानि दावराव कमेन्ट फरायनाय आंनि रायलायनायावनो सिखारबाय आरो दैसायाहाय जोंनिया एबार दैसा फरायनोसै कमेन्टखौ दैसा फरायनोसै एबार दैसा एबार दैसा सिखारबाय आयु अबावबा नांलाबायबायहाय बारख'जोब्बाय आं कमेन्टखौ अबेसिम थांगोनथाय गाबो अखा सियाव फथायनो हो आबै गाबोन अखा सियाव फरायनो हो गाबोन अखा सियियावहाय दिनै अखा सियियाव मबाइल सेरनायानो मास्टार बियो सना दैसाया सिखारबाय नामा सना दैसाया सिखारबाय दैसा सनायासो माथो खालामनो एलबियावनो टाइम पास खालामाबालाय मा बुंनो आब' सना औ उदै बिगुर साजोबखायो आंनि एलबियावहाय ना गोबोरसिं आंनि एलबियाव फुरा गाज्रि जाखायो ना गाबोन अखा सियियाव फरायनो हो आब'खौ दे आब'आ आंखौ सिनायाखै नामा सिनायाखैथ' आरो सिनायाखैथ' आङो ब्लगा सोर एनारसो होनदां एनारगोन ना फरायनो हो दैसा सनाखौ हेल' आगै दैसा नोंनि इयारफना बोरो बेखि उन्दुबावो गेलेसिगोनसो बियो बे उन्दुबावो दा स्टार्ट दा खालामसै माने उन्दुदो नोङो दा गोबागोनसो नों बांद्राय माबाबा उलु खुथु खालामबा आं ओरै लाबोसै बाबुखौ गुड नाइट बाय बाय माथो फेसबुक ना इउटुब फरायनो हो दैसा सनाखौ होनदों हेल' आगै दैसानो नोंगौथ' आरो होनदों दान बानाय मा दान बानाय आंखौबो फरायनो होबाय था सामफ्रामबो बाजै सना आब'खौ फरायनो होबाय था सामफ्रामबोनो इन्टारेस्ट मोनदों आरो नोंबुखौ थारमाने गावनि सर्ट भिडिअ लानायखौ नायनो थिनदोंमोनै हगारबा आरोना मिनि उदैयानो मावजोबै आंना आबै मिनिनानै नै जोंहा बि मुसाहारि ब्लग फैदों हेल' अनजलि होनदों हेल' बि मुसाहारि आगै वेलकाम लाइक होआखैबा लाइक होदो दे मोनसे स्रायनो बि मुसाहारि हंख्रनोसैबो बियो गोमबोरसिं नोंबौआ उन्दुबाय नै हंख्रनोसै बियो औलै बाजै हरना दोन होनदों
दे हगारबा खिथाहरगोन आं नायगोन आबौ माला हगारगोन खिन्थादोल' दे माला हगारोथाय आंखौसो इदिट खालामनो थिनदों दिनै इदिट खालामनानै गाबोन दाबिं भइस सोनांगोन बानाय फिसा गुजुनायखौ बुंदों आं फिसा गुजुनायखौ बुंदोंना र' ओमफ्राय दान बानाय दान बानाय फिसा गुजुनायखौ बुंदों आं बाबु गुजुनायखौ ना ओइ जियाल मा बुंदों नों जा जयेन खालामदो गासिबो नै बि मुसाहारि ब्लगजों जयेन जानोनो आगैमोन जयेन जाबानो जाबाय दों नै नोंनि एनार्सोना एनार ब्लगसोना थार्टिवान जाबाय आंना लाइकआ 2 घन्टा 3 मिनिट जाबाय आबौखौ खिजोब्बाय नामा रायजोफोरा आबौखौ खिजोब्बाय नामा रायजोफोरा गिजोब्बाय नामा होनदों जानो नोंबो रायजो गिजोब्बाय होनदां 6 जनल'सै आंखौ हमनो हादोंना बि होनदों लिंहरदों हनै जोंहा बि मुसारि ब्लगआ लाइक दानाबो थेंक इउ लाइक होनायनि थाखाय बि मुसाहारिजों सोर लोगो गैया लोगो जादों आयु आबैखौ सिख'लायनाया होनदों बिदि बाहायलै आब' बिदि आगैसोना सिनायाखैमोन आं दासो सिनायदों दे हायाखै दासो सिनायदों आङो एनारसो सानदों एनाराबो बिदिनो माबाजों फैयो नालाय आंखौबो गारना जेलजों थांनांगौनो जियेला नोंखौ बुंदों सनादों आबौखौ गारना जेलजों थांनांगौनो जियेला नोंखौ बुंदों सना माला बुङा आंथ' नुवासै बुंदों खोमा हा दाखालिनि बायदि 3 होनो जागोन ना हाया सना 3थासिम दाखालि बायदि PM सिम होनो AM सो जायो दा AM सिम होनो जागोन ना जायो दे थागोन हानाय मानि नेटआसो बेसेबां दंथाय नेटआ 262 2GB 60 नेटआ बेसेबां दंबावोथाय आंनि कमेन्टखौ फरायमाराखै नों नुवाखैथ' आङो अफाय हरामोन नुवाखैथ' आङो फरायनो हो दैसा सनाखौ बे मोनसे दैसाया सिखारबाय नामा सना नों आंजों फैदो गुमैनो अमितआ नायना हरसिगोन गाजाखाय नोंसोरबो 3थासिमबो आंबो थाब उन्दुखायानो 3थासिमबो उन्दु थोनबावबाय नेहा थाबाबो इन्टारेस्ट जायोलै नेहायाबो माबा हरगासिनो माथो नों हरगासिनो माथो आं हरदों आं नायसनाखै बेखौ आंहा थानो हानाय नङालै आबै गाबोन बाजाराव थांनांगौनो गाबोन मा बार गाबोन समबार गाबोन खासेया बोरै हाथाय गाबोन खासेया बोरै हाथाय खासेया बोरै गाबोन समबार
जेलखौ I love you बुंलाय सनानो खि गोरान love you बिदि जायो सोरबा फाग्ला फाग्लानो खि गोरान love you सोर दं साबा 6 जन दं कमेन्ट खालामलाय अमित दं जिएल दं गोमबोर सिं दं आरो साथामाबा सोर गाबोन खासियाबारि हाथाय रायजोफोर होननानै खिन्थानांगौरा नों आबै रोङाहाय नोम्बेया गाबोन खासियाबारि हाथाय गोमबोरमोन गामिनि रायजोफोर होनबाय आङो नै love you मा जाखो जाम्बा love you नाय सना नाय love you नाय सनानो नै थाम्फै अरला दैसा थाम्फै किंकं मोखां गोमबोर होनदों आंथ' उन्दुखाया 4थायावसो उन्दुगोन आं अमितआ गैया अमितनि खोन्थाहरलाय अमित एन्टारटेनमेन्ट आंबो दंनो बिदिबो दं जोंहा बिदि आगैबो जिएल अमित गोमोरसिं बिदि साब्रै सासेयाबा सोर गुड नाइट रायजोफोर नै उन्दुहैनोसैलाय आरो गोमबोरसिंआ थानो हाथारलालाय आरो आं उदालगुरि बैराखुन्दनि फै मालाबा बेरायहैगोन दे आगै जेल जिबौ जाग्रा सालथे गोमबोर सालथे दानो उन्दुनोसै नामा होनदों हनै भिडिअ इडिट खालामबावनांगौनो लै अमित उदालगुरि बुरि बैराखुन्दलै अमितआ एक्स दाना होनदों अमितआ एक्स दाना उन्दुआ दहायनि मा ले हानहरबाय नै उन्दुथ'आ दाहायनि बुंखादों दाहायनि बुंखाबाय नै नोंसोरजों रायलायनायलाय भिडिअ इडिट खालामसां माथो जोब्बाय होनखो ओमफ्रायलाय नोंखौसो एक्स होनना बुंदों जेला औ एक्स खासोना सनासो आं ओंखाम जानो एक्स दे ओंखाम जादो दे बाय बाय दे आब' आं थांबाय दे आगै दे गुड नाइट गसाइगाव कलेजाव बानायदों गोमोरसिं आगै
होनदों थाबै आंनिनो बाबाय थाबै आंनिनो बाबाय खिफिबावबायसो नोंबो खिफिबायलै जेला बुंनायखायसो मोनसिगोन नों सोनो होदों ओइ जेल आं बुंनायखायसो मोनसिगोन नों सना होदों आं अन हैनो थागोन दे जानला मानला दा बुंखा सोनानो दे देरायनानै इदिट खालामसै मोजां इदिट बानाय आबौ आंसो बानायगासिनो उन्दुलांबाय बे इदिट बानाय रोङा बे आंसो बानायगोन अंतिमा हेलो दी कैसे है आप मैं ठीक हूँ अंतिमा वेलकम मेरे एलबी में लाइक नहीं किया तो लाइक कीजिए मेरे एलबी को आपका खाना पीना हो गया हाँ हो गया आपका आप कैसे है मैं ठीक हूँ नि भिडिअखौ आबै मोजाङै बानाय भिडिअखौ बानायगासिनो र' बात कीजिए अब आप कहाँ से है मैं आसाम से हूँ अंतिमा मोजां नङाबा आंजोंसो मोजां नङाबा आंजोंसो लाना खारजागोन जेल सनाया जेल होनाया आंजोंसो थांगोननो नोंगौ लाइक थेंक यू लाइक देने के लिए अंतिमा बानायदों आबै माहाय माबायाव पावार डिरेक्टराव खालामदों माहाय होनदों गसाइगाव कलेज गसाइगाव कलेजाव बानायदों मा फिल्म ना मा सनाजिउ मा सर्ट ओरैनो बानायदोंहाय 10 मिनिट 9 मिनिटसोनि 6 मिनिटल' नै 3 मिनिटसोल' जागोनदां खिनिया दे एक्सन एक्सन नामाबा मा नाम दोनो इदिट खालामग्रोनांगोन दा नोंखौ नुवा नामा आं लायाखैथ' आं लायाखै थांदो दे कमेन्ट हरदो फरायनोसै आङो काट मा खालामदों नों बहाय मा खालामदों नों बहाय
आं जालालै मेगना आबै बायबाय दे उन्दुदो दे सानैजों बानायनोसै होमबालाय एलबाम जोंना जायोना जाया जायो बानायो दे आंजोंबो लाइन मारो बिजोंबो लाइन मारो सोर हौवा बियो गगा मोनबायहाय मोनसेल' जादों मा गेन्द्रा होनबाय थायो दा नों फुङै फैदो आंबो गेन्द्रा जाला लानांदों जेला मा जाखो सना ओंखाम जादोंनो ओंखाम जादों आयै दाना बेग सेरफ्लांबाय क्राइम मास्टारावसो बानायदोंना आं क्राइम मास्टारावसो मोजां मोनो पावार डिरेक्टराव बारा रोङा आङो क्राइम मास्टार दंना गैया जाखो होननाय दङ जेलाबा मा ओंख्रि जानोखो थांजोब्बाय दाना जों सानैल'सै अमित इन्टारटेनमेन्ट जिएल आं साथामल'सै होमबा दा हरफिनगोन बियोनो अनावनो दंखायोनो दाराय खोमा लाखा आनलायबावनायखौ नुवाखै अनावनो दोनखादोंनो जिएल हिनजाव सिखावनो बिदि फैफिनबाय जिएला हिनजाव सिखावा ओंखाम जागासिनो बिदिबाय नों इदिटखौ अफाय खालामो आगै ओमफ्राय अमितालाय इदिटखौ अफाय खालामो नोंसोरो होमबा दा इदिटखौ अफाय बानायो बिदि नोंगौ नामा जिएल आंनिसो होनदों दैसा आंनि बाबा जिएल आंनिसो होनहरबाय नै मास्टार डाउनलड खालामफिननांसिगोन साब्रै दं सोर दं दहाय कमेन्ट खालामना सोंहरगौलां हरग्राया जिएलसो आब' आं नङा दे नो दहाय कमेन्ट खालामनाया सोंसारखौ लां हरग्राया जिएलसो आब' आं नङा बिसो आरो आं थाबैयाखै दे आं ओंखाम जादों आं खोनाजोबदों दे जै हाबगोन आं र' ना मा होनदों खोनाजोबदोंनो दा बुंहरगोन आं र' होनदों आं मोनसे एप लं खालामसै सना मा आं मोनसे एप लं खालामसै सना आं बिएन आरो काइन मास्टाराव आब' आंबो काइन मास्टारखौसो मोजां मोनो ओमफ्राय माबाखौ बारा रोङालै आङो
जिएल हिनजाव सिखावसो जिएला नों मा होनदों अमित बुजियाखै आं मोनसे लं एप ल' जों खालामना लैसोना मोनसेल' एपजों खालामा आरोना आलदा आलदा एपजों खालामो आं मोनसेल' एपजों खालामो बे मा काइन मास्टार काइन मास्टार नोंलाय मायाव खालामो सना होनदों आं काइन मास्टाराव खालामो आं काइन मास्टाराव खालामो आंना काइन मास्टारा दाख्लै अरिजिनेला डिलिट जाबाय आरोना माबाया मा होनोमोनलाय वाटारमार्क गैयियाहाय ओमफ्राय दा वाटारमार्क गोनांसो आरोना आंनि काइन मास्टाराहाय दाख्लै माबाया हरदोंमोन बिफर बर'आ ओमफ्राय आङो गैया डाउनलड खालामनाय जायाखै आरोना डिलिट जादों आंखौ बिदि बुंबायनो मारैथ' बिदि जाखो दा बेयो काइन मास्टारानो जाया नै बेना कन्टिनिउ गुगोल बेखारसो नैबे काइन मास्टारा आंखौ बिदि बुंबायनो आं बुंनायखौ बुजिबाय आब' ब्लग इन्ट्रभार्टसो फैलाबायो प्रिया मोननि खाथि जायो नामा आरो नों सिनायनो मोनो बेखौ सिनाय मोनो नङा बिसिना बङाइगाव जोंनिया गसाइगावसो आगै जोंनिया ओरै फैथारनांगौ सना आब'आ उन्दुलाङाखैथ' उन्दुलाङाखै आङो भिडिअ इदिट खालामगासिनो नै खोनायाखै नामा खोनादोंना खावाखै आंनि माथोखौ खोन्थाहरलाय निउ प्रजेक्ट रोंबाय हेल' गुड मॉर्निंग मैम मैं आपके स्टूडेंट रोहन की मदर हूँ मिसेस नेहरा प्लीज कम इन आं उन्दुलाङाखै खोनादोंना खोनायाखै आंनाव नाम्बार दङबा प्रियानि आंजों प्रिया आंनाव नाम्बार दङ दा प्रियानि आंजों रायलाय प्रियाजों आंजों रायलाय जेल हिनजाव सिखाव फैद' बहा थांखोनो आंनि माथोखौ खोनादोंना खोनायाखै खोनादों होनबालाय माथो उन्दुलांदों होना नोंलाय आंखौलाय दाबो ओंखाम जाखाङाखै जिएल खि गोरान खोनादों सना सेरफांगुरिनिसो ना प्रियाया माथो बङाइगाव होना दहायलाय आं सोंबा बङाइगावसो होनदोंथ' आं सोंबा
I am is back होनदों आं जानायखाय बिदि बुंदों नोंसोर दा बुंना लालाय दम दंबा होनदों आं बुङाखैलै नै गिबायनो हनै नायफिननो दम दंबा बुंलाय आंनिखा होननानै होनदो ने ओमफ्राय मा होनदों नै आंनि नाम लाना दहाय नोंनि एलबियाव जाद जाद कमेन्ट हरगासिनो बे जेल हिनजाव सिखावा फाग्लालै बे मानसिया आयौ रेड रेड जाखाबायलै रागाया सयथि आं भिडिअ एडिट खालामदों दे र' जिएल हिनजाव सिखा होनना मिनिबाय हनै अमिता बाय नमस्कार जिएल ना मा होनदों जिएलखौ बरायनाय जाबाय होनदों आरो जेलखौ बरायनाय जाबाय होनदों जेल मोजां माजों सोलाखो एफा गोबाव होनदों एस एम बर' क्रेसन आब' मा खबरलै आंना गाज्रि आब' सना आयो मा जादों एस बर' आगै सना मा जादों आगै सना एथ' फिसा मानो गाज्रि जाखो खोन्थाहरदो माला आपलड खालामगोन भिडिअखौ मिन्थिया दाबिंसो नांगौना आं इदिट खालामदों नै आं इदिट खालामनो रोङासै आयौ 12था जाबावसै टाइमा माला माला खाम जिएल सालथे होनदों थाब फै आं नेनो बाबाय थाब फै आं नेनो बाबाय थाब फै आं नेनो बाबाय बिराद खस्थ'लै इदिट खालामनो खि गोरानासो हर बेयाव बिदि इदिट खालामनो सोना खि गोराननो हर भिडिअखौ इदिट खालामनो खि गोराननि नाम्बारानो गैया बिदि होनदों दा बराय फ्लादों ना होनदों रायहरबाय हनै जेल हिनजाव सिखाव कट गल होनदों बिदि होनबाय जेल हिनजाव सिखाव कट गल होनदों आंनि मोजां मोननायखौ गुबुननो हरनायनि आब'
आं गाबै गाबै थैनोसो गोसो जाबाय आब' सना आं मा होननो आंखौ गावनि फंबाय साननानै आब' सना आंखौ गावनि फंबाय सानना आं मा होननो आगै जा जाबाय आरोना हाबा जाखांखाबायबा नों जेबो टेनसन खालामनानै लाब मोनला आगै मोजां मोननाया थाखायो बयनावबो जोंहाबो आंहाबो दंमोन बा सोरहाबो दंमोन थाखायो नाथाय खाफालाव जायखौ लिरदों नों बेखौनो मोनगोन ना मा होनो बर' आगै बे थांदों नों गोसोखौ हमथानांगोन मानसि महरै थांनानै थानांगोन नङा होनबा आगै गोसोखौ हगारसारनानै जायाना बर' आगै बेबायदिखौनो बेनिफ्राय साबसिनखौ मोनगोन नोङो आगै माथो खालामनो आरोना हाबा जाखांखानायखौलाय आरोबाव मा होनबावनो नों मानसि महरै थांनानै थानांगोन थैनाया देरसिन सलुसन नङा नों गाबनानैबो जेबो सलुसन जाया आगै जौ लोंनानै गाबनानै जेबो सलुसन दिहुननो हाया नांगौबा थान्दा मथन सान गोसोखौ हमथा बेनो आरोखि ना ओइ सना आंखौ रागा जोंबायलै जेला मानो रागा जोंखो जेल खि गोरान एसे बुंना हर जेलखौ होनदों खि गोरान जेल सालथे होनदों खन्था राजबंसि कामतापुर बिदि रथक घन्टा राजबंसि खम खम थापुर बिदि रमथक होनदों जेल सालथे होनदों गोजांखानायाव आरो फांखा होबावोहाय गुसु गुसानो बे मोजां जानायब्रा जेल हिनजाव सिखाव सालथे होनदों गरमसो मोनदों आंखौ नों गुसुसो मोनदों गरमसो मोनदों आंखौ नोंहा गुसुसो मोनदों गुसु मोनबाय आङो फांखा होदोंना बिदि जायो फाग्ला आंनो बिदि जायाखै आंनि बिदि जानाङा गोबाव दंबावोलै बिदिजों मारैगो बिदि जायो फाग्ला आंनो बिदि जायाखै आंनि बिदि जानां गोबाव दंबावोलै बिदिजों आब' आं गावनि जिउनिख्रुइबो बांसिन मोजां मोनोमोन आब' सना आं थानोनो हाया हाला आं आब' आं मा बुंनो गावखौनो सानस'नो हाला आं आब' होनदों आगै सना गोसोखौ हमथा मानसि महरै थांनानै थानांगोन थैनाया सलुसन नङा नोंनि बिमा बिफा दङ नोंहा बिदा फंबाय दङ आगै गोसोथोबानोथ' मोनथारो बे नङाना आगै गोसोथोबानो मोनथारनांगौ बे नङाना मेरला बिदि जायो बयबो जानाय मानि मोनैया बिदि गोसोखौ हगारसारनो नाङा आरोना आगै सोरबा मोनो सोरहाबा मोना सोरबा गोसोथोनायखौ मोनो सोरबा मोना बिदिनोसै खाफालाव भगबाना जा लिरना हरो बेनो जायो आरोखि ना ओइ जेल मा खालामदों होनदों हनै बर' क्रेसनगै दुखु जानाङा
हेल' जेल बिसोरथ' सिंगेल जाबायहाय बिदि आगै आं मोनसे खोथा होनो नोंखौ बिसोराथ' हिनजाव गैया दे ओमफ्राय नोंनाथ' बुरि दङ ओमफ्य नोंना बुरिया मेसेज ओरै थाब खालामनायखौ रायाखै टेप खालामबाय थानायखौ बिदि आलु फान्थाव बिदि सुवाद मोजांबासो मोजां आंजों होनदों नै जेला रागा जोंबायलै सनानो मानो रागा जोंखो खि गोरान खि गोराना गावनि एलबियाव थांनायनि दहाय आंखौ बिदिनि लाइफआव थांजोबनि थौ होननानै लिंफैबायब्रा खि गोराना एरायालै आब' बुरिया अबेनि नोंना बुरिया अबेनि नोंना अनोसो आब' आयु मालाय अनसोगारोनो नैबे नोंनि प्रफाइल पिकचार नामा अमित इन्टारटेनमेन्टनि बियो बे नों हा नैबे नों बे नों नामा लागाव हामालै फंबाय आंहाबो बिफंआ बिदिनो सुइसाइद जाना थैबाय नाथाय मा मोनखो बोरो अफाय थांखो मा मोनखो बिसोर होनदों नोंखागौना बिदि जेबो खालामनो हामा ने जाबायदि जानांगौ सिंगेल जाबासो जेखौबो लुगैयो बेखौनो मोनो औ नोंगौ जेलनो होनबाबो आब' आं हानायमानि आंखाल जादों हानायमानि आंखाल जादों आब' आं बेनो गिबियाव बेखौनो होमोन आब' बियो आंनिफ्राय 2 लाखनि बारा रां लांबाय आब' आं 2 लाखनि बारा फैसा लांबाय आरो लांनायखौलाय अबहाय मोनबावनो मोजां मोनलायनाय समाव जानायखौलाय आगै ओंखायनो कर्ट मेरिस खालामनानै लानांगौमोन ना नोङो आगै दानि जुगावलाय रेजिस्ट्रेसन जाजोबो बारा फैसा थाङाथ' 2,000सोल' थाङो रेजिस्ट्रेसन खालामनायाव दाथ' नोङो जेबो नोङो प्रुफ होनो हानाय नङाना आरो बेखौ दावराव खालामनानै माथो जाबावनो आगै बिनि न'खराबो असान्ति नोंबो असान्ति नोंनि बिमा बिफा असान्ति बेनाबो असान्ति दावराव बरनाम बरसि बिदिसो जासिगोन आरोना प्रफाइलासो प्रफाइलासो नों बाक्सानि आब' बाक्सानि बुरिया गथ' साफै जाखो बिदि खिथाहरदो ओइ सना आं मा आं बेलाय एस बर' आगै जाबाय आरो माथोबाव प्लिज कमेन्ट गाइस प्लिज कौन है कमेंट कीजिए प्लीज आंना मबाइला क्रेक जाबायलै मायावबा सोरबा क्रेक आंना मबाइला क्रेक जाबायलै मायावबा सोरबा मायावबा नाङो होनदों आरोना
नोङोलाय साबेसे जागोन आंहा सानै जाबाय बुरिबायलै अमित आजि सानै गथ'नि बिमा जाबाय आङो अमित आगै बुरिबाय आङो अमित आगै अबे लानो हाबावनोब्रा आगै मा जाबावदों देहाफ्रानो जाला लालालै आं मा साथाम साथाम जाबाय आरोना दे मोजां मोजां बर' हारि जौगासार होनदे थास जौ मोनामबाय बे बेजों मोखां जानो हानाय नंला ओरैसो खारलांनांसिगोनहाय जोंहा दैसा ब्रह्म ओइ दैसा ब्रह्म साथाम जाबायनो मालाय बिदिनो हौवासा बे हिनजावसा बे बिदि हानो साथामबा नोंबो लाबाव लाथ'लालै आगै आङो गुड मानसिफोरा मानो थाखा फैसा हरोब्रा मोजां मोननायावनो आं हयले हरालै हानाय मानि बिखनासो जागोन आंनो नोंखागौना थेवबो आंनि ना नों सना होनदों दे आं बुरिखौनो लानोसै माबाया खय बोसोर जाखो अमित इन्टारटेनमेन्ट आगै माबासो जाबाय दाना 22-23 आरो नङाबा 24-25 जानो हागौ आइदिया 24-25 ओमफ्राय बिदि आगैया 27-26 जानो हागौ आइदिया ओमफ्राय जेला 26-25 खोन्थाहरलाय आं होननाया जादोंना जायाखै सोरना बेसेबां बैसोनि 6 जन दं सोर सोरदि दंथाय कमेन्ट हरा साथामल' कमेन्ट हरो साब्रैल' सानैयासो इदि आं गेस खालामनाया जादोंना जायाखै खोन्थाहरलाय अमितआ 27 ए जायाखिसै आं रावनिबो कमेन्ट फरायाखै दे आं हरदोंल'सो होनदों आंना 22 रानिं ओइ थगायदों दे नोङो नों 22 बोसोरल' जानानै साथाम गथ'नि बिफा जायोबा नों सानहरलाय गथ'फ्रा खय बोसोर जाखो होमबालाय नोङो 10 बोसोराव हाबा जादों नामा 11-12आवनो आंनि न'आव बयबो मिन्थिखायो आंनि आंखौ रायगासिनो आब' आं थैना थांबासो गोसो जाबाय आब' सना आं दाबो साथाम जाबाय आब' ओंखाम जायैया गाबै थैनोसो गोसो जाबाय आब' सना आयै आगै सना मानो बिदि होनो बिखा बिख्लो दुखु मोनो आगै सना ओंखाम जा एसेबाबो नों सासे हिनजावनि थाखाय बेबायदि खालामनाङा आगै सना मोजां मोननाया देरसिन नङा आगै सना रायनायाथ' रायगोन बुहुला जाबायबा नोंनि एक्सेप्ट खालामनांगोन आरोना बिमानि रायनायखौ बिमाया नोंखौ गाज्रिनि थाखाय रायाखै आगै सना नोंनि मोजांनि थाखायसो रायदों थैनानै थांनाया जेबो सलुसन जाया आगै नों सुइसाइड जानानै थागोन नोङो बुहुर जागोन ना मा जागोन नोङो सैथान जागोन ना बुहुर जागोन जेबो थैनानै थांबाबा जोंखौबो मा सास्ति होयो मोजाङै थैनाया आलदा बिदि सुइसाइड खालामनाया आलदा जायो आगै बेबायदि जेबो साननो नाङा आगै मिन्थिबायना हिनजावा बेल' नङा सोरबा नोङो एक्सजों गारजानानै रावबो हाबा जायै दं नामा दङ जेनेबा हाबा जायै साफा सानैल' मोनगोन नोङो 100आव गोसथोनायखौ मोनैनि हाबा जायाबालानो थानाय खिन्थु बयबो लाजोबो मिन्थिबायना
हिनजावखौ गारनानै माबा हिनजाव खारबानो लायो हिनजाव गावनि असे हिनजाव खारबानो लायो आरोलाय नोंना गोसथोनायसो आगै मा होनबावनो आरोना आगै प्रफाइलनि फट'आ आगोलनिसोमोन होनदों जेबो बिदि साननो नाङा बर' आगै नोङो बिदि जेबो बिदि सुइसाइडनि जेबो दासान आरो बिदि थैनाय बायनायखौ बारहो आरोना गोसोआवनो दालाबो बेफोरबायदिखौ एखे नोङो नोंनि आथिङाव गसं आगै बेखौ देखाय बेनिफ्राय साबसिन बिनि फिसायनि साबसिन जानो नाजा बदला खालाम आरोना जेनेब्ला बे नोङो आथिङाव गसं साख्रि ला बायदिसिना जेने बेनिफ्राय साबसिन संसार जानानै देखाय आरोना आगै बेसो आसल खोथाया जेलनियाव सों आब' सुवाद बिदि दासिमबो गोसो थोनो रोङि मानसियानो साथाम फिसा जादोंनो सुवाद बिदि दासिमबो गोसो थोनो रोङि मानसियानो साथाम फिसा जादोंनो हाबा जादोंना जायाखैलै जेला जादों बायदि नुदोंनो माथो हिनजावखौ नुदोंमोन आङो दाखालि लाइक दाट थेंक इउ 22 बिदि 22 आं 27 यार्स नंगौ हाबा जायाखै होनबालाय बियो जय श्री राम राधे राधे हरे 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 बिनोद पान्डे वेलकाम मेरी एलबेमे दाबो उन्दुआ आब' होनदों उन्दुआखै आङो एसे आड्डा मारिदों नै लोगोफोरजोंहाय जेल दा मिनिदों अफिसियेल ब्र' मा खबर होनदों हनै नोंखौ अफिसियेलनि सानागै हामालै फंबाय नोंगौबा जों फै उदालगुरियाव उदालगुरियाव लेंहरदों नै आगै नोंखौ एस बर' क्रिएसन जोंनि बर'फ्रा ओरैनो खमखा ना खि गोरान हाबा जानाय बायदिसो नुयो ना बिदिखौ सनानो हाबा जानाय बायदि नुदोंथ' आङो दाख्लि गेजेरावनो दं बिदि ब्र' होनदों बिनोद पान्डे जय माता दी जय माता दी जय माता रानी जय माता रानी नंगौ नामा ब्रो विनोद पांडे मेरे को सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब कीजिए मैं भी आपको सब्सक्राइब किया है विनोद पांडे आंखौलाय बायदि नुदों सनानो उन्दैसो नुदोंलै 23-24 बोसोरनि नुदों आंनो बुरैसिन होनबालाय बाव सोने जा रहा हूँ गुड नाइट ओके गुड नाइट बाय बाय मेरे को सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब करो विनोद पांडे मैं भी आपको सपोर्ट किया है आरो हाबा जायाखै आरोना आंखौल' आब'नो जोंना गैया निसाना 24 जागोन दे आं बुंनायानो थाथोंसै नों बुंनायानो जाथोंसै नंगौ नामाथाय चेक कर लीजिए
23 मा होनदों र' जायाखैलै बिदिया रुसिला होनायजों खिगार जाबाय बिदिया रुसिला होननायजों खिगारा जायाखैलै बिदिया बे थांबाय खिगारा होनदों हिन्जाव लानो समायबाय ब्रा आब' ना बारा जाबाय आब' समायाखै आथिङाव गावबागाव आथिङाव गसंग्रोआखै नङाबा खस्थ' मोनगोन आरोना मैंने आपको पहले कर लिया थैंक यू कमेन्टआ सिङाव थाबदों नै आंलाय कमेन्टखौ गैयासो नोंदों आब' नों बुङाखै आं बुजियो आं नाथाय आंनि गोसोआ मानिया आब' नों बुंनायखौ आं बुजियो आं नाथाय नोंनि गोसोआबो मानिया गोसोखौनो सोमजायदो आगै गोसोखौ मानिहोनांगोन माथो खालामनो आरोना एमएक्स इउटुब बारा आस कामारसो मा होनखो बाल जेल हिनजाव सिखाव होनदों आं हाबायाव फैगोन ना फैया नों सनानो थांगोन दे लिंहरबा उदालगुरियावसो ना आयु गोजानद्रायथारो आं हिन्जावखौनो लालासो सानदों मानो आं बिदि हिन्जाव खारजाबा दंबावो नोंसोर दं ना थोद जारला जारलालै आं बिदि हिन्जाव खारजाब्ला दासो बुजिदां फरायै थोद जारलालै आं बिदि हिन्जाव खारजाबा दंबावोसो होनदों नोंसोर दं होनदों फैथारनांगोनलै सना जेलखौ अमा नायनो होखाबाय आं सना दे
बाबायलां जिबौ जाग्रा होनदों। जेल नों आंखौ मानो खोन्थानाय आब'नो आंबा जोबोद थगायदोंमोन बेखौ आब' नांथाव मोजांमोन नाथाय मोजां मोनो नाथाय मोजां मोनो सानदोंब्ला आं बावगारनो रोङाबाबो आब' नाथाय गोसो सोर बे अमितआ आंनाव कमेन्ट नुजायाखै 40 इयार्स बुंबानो जायो नों बिदि होनदों आंना हले जिएफ गैयालै जेल नङासै नों अमित सनाया गुबुननि हाबायाव थांहाबाबो जेल बिदि जों सोदोमनि हाबायाव फैथारनांगोनलै जना दे खबर हरबानो जाबाय 12:10 जाबायहाय टाइमा आंनाव रावनिबो कमेन्ट नुजायाखै दे आं कि सना बुंनायखौ खोनासंनाल'सो हरदों आं होनदों जों साथामबो अदालगुरिनिखौसो होनदों जोंथ' जिएलजों आंजों रेडिखानो गुसु जाबायलै फांखाखौ बन्द' खालामनांगौ जाबाय आंनावबो एस बर'नि कमेन्ट नुजायाखै सनायालाय रेडि दं गैयानो
बिदिखा आं जा उन्दुनो दोननोसै नामा ओंखारबाय आं थेनथ'हां मोनथारबाय आं थिनथासिम जानो हानाय नंला आं उन्दुनो ओंखारथारबाय आंनावथ' दहाय गासैबो नुजायाखैमोन फैनांगौल' खोनादोंमोन न'आवबो गैया बर'निखौमोन ओहो उन्दुदो 2टासिम था बाय बाय आब' आं थांबाय बाय लोगोफोर बाय बाय 2टासिम उन्दुनो मोनगोन आंनि जिउ आं उन्दुनो ओंखारनाया हामथारला दे मिनिबाय हनै आं थांबाय टाटा बाय बाय होनदों 2टासिम थानानै मोनदां आङो उन्दुसै दे आं अमित उन्दुसै दे जा उन्दुनो ओंखारबाय आङो थेनथ'लायलायबाय नै बाय बाय होमबा आं गाबोन लोगो मोनफिनगोन दे बाय बाय मा सनानो बाय बाय